Hello, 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 hello tụi tôi. Good morning. Không có nào cái người biết đàn là sao? Hello, ba diễn đàn hello à ơi. Đã biết khe ba diễn like dẫn để thank you. Say so cute man, thank you. Không có nào cái thank you very much. Mà khá lắm đêm đừng lại. À cái. Hello, hello, hello tụi tôi. David Tisar, hello Tisar, like that, thank you very much. Good morning, welcome Mariel Bisrin में David Tisar. Raja, hi Didi Darna. Hi, hi Raja Rani. Be back. Okay, be back. Hello ma'am बोला. Hello, hello. How are you? मैं ठीक हूँ. दे टीचर ने good morning बोला. Morning morning टीचर. नाश्ता हो गया बोला. नहीं हुआ है अभी मतलब साई पी लिया है. टीचर फ्रेंड. विवेक ना आप कहाँ से हो बोला है. जी मैं मतलब इंडिया असम से हूँ मैं. कैसे हो आप बोला. मैं ठीक हूँ. आप बताओ टीचर आप कैसे हो. विवेक में अपसेट. ओके मैं अपसेट हूँ बोला. क्यों क्या हुआ विवेक. अपसेट. असम से तो संगी भी है बोला. हाँ संगी भी असम से ही है. असम बोंगाईगांव. टीचर डेविड टीचर फ्रेंड. बोंगाईगांव को तो मालूम होगा ना टीचर फ्रेंड. गुफा ना. हाय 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 विवेकम. मैं उत्तर प्रदेश से हूँ बोला. और आप उत्तर प्रदेश से है. ओके. Good day. Hi, hi. Good day, Sujidam. How nice you're looking, Miss बोला है. Thank you. Romesa. I abo good morning. मा मावदों नों लाय होनदों. Romesa गै good morning. आङो मा होनो जि थनग्रा आरोना ओरैबायदि जानानै दं जम्मा. रमेश आ गई. टीचर ने बोला मेरे लाइफ में आना 12 से 3 दोपहर को बोला. ओहो ओके. टीचर जी
कोशिश करूंगी ओके टीचर गुड डन हेलो हेलो गुड डन फुल हो गया मम्मी फुल हो गया क्या ये क्या साइड में होगा बास्केट कर दिया हीरा कुमार नमस्कार गुड मॉर्निंग बोला नमस्कार कुमार गुड मॉर्निंग मणिकांत हाय गुड मॉर्निंग बोला हाय गुड मॉर्निंग मणिकांत लाइक करो गाइस कौन कौन लाइक नहीं दिया है प्लीज गुड डांस साहू हेलो हेलो सुजीदम मिस प्लीज गिव मी योर कांटेक्ट नंबर बोला है कांटेक्ट नंबर है लाइक करो प्लीज गाइस कौन कौन लाइक नहीं दिया कौन कौन मेरे कमेंट करो कमेंट हो दो लोगों पर लाइक डाना बोन डाना रोमेशा थैंक यू आ गए रमेश तीसरा लाइफ पे लेकिन नहीं आना नहीं तो लाइफ बंद होता है बोला क्या करूँ तीसरा ऐसा ही करता है आता है साइड में मैं एलबी देती हूँ फिर भी आके मतलब स्क्रीन के सामने रहता है कुछ नहीं होता डीवीटी सर मेरी लाइफ में आना बोला ओके आऊंगी मैं कोशिश करूंगी ओके तीसर 12 बजे 3 बजे तक ओके माना करने से भी मतलब स्क्रीन में आ जाता है अनामिका मा ओंख्रि जानाय बाजेंदो ओंखाम जाथ'वाखै आगै अनामिका ओंख्रिखौ जोङो बुदजों आलुसो संजानो नागिरबाय आरोना स्कूटर मुझे नहीं मालूम कुछ थूनो ना कल लिया था ना कल नहीं लिया कल भी नहीं मिला कल रात में भी नहीं मिला बार बार आता रहता है नहीं मिल रहा कल तो बस साइन हो गया सुमिता मन गए नेपाल से हो क्या आप डियर बोला मैं नेपाल से नहीं हूँ सुमित रमेश आगो नोङो स किउट नुदों होनदों आरोना थैंक यू आगै रमेश एमाजा हाय गुड मॉर्निंग सिस्टर होनदों आरोना गुड मॉर्निंग ब्रादर ब्रादर साजना जा हाय होनदों आरोना हाय हाय साजन सिंह सुजिता मानदों इसका आईडी पे दे सकती हो बोला है इसका आईडी तो मेरा विश्व को भी नाम है विश्व को भी BTY एमाजा 7 लाइक डन थैंक यू ब्रादर साजना जा लाइक डन बाय थैंक यू राहा हाय डना हाय हाय राहा राहा गुड मॉर्निंग सुमिता गुड मॉर्निंग डियर बोला है गुड मॉर्निंग सुमित राहा यस सजन सपोर्ट मी बोला है राहा ने बोला सुमित सपोर्ट मी बोला राहा ने राहा सपोर्ट करो बोला है राहा ने सपोर्ट करो राबादा सना नाले अबे फिथाइखौ मोजां मोनो आरोना ओमफ्राय GMB आ जामांगो हाय मॉर्निंग आबोन आरोना मॉर्निंग आगै सुमिता ओके बोला है राहाया लाइक सॉरी राबादाया जा लाइक डान सना आरोना थैंक यू गोजोननाय थाबाय तीसरा मेरी आईडी को पिन कर दो बोला है पिन कर दिया मैंने कंफर्ट ओके आप कहाँ से हो बोला है मैं इंडिया असम से हूँ सुजीत ने क्या बोला डू यू रीडिंग इन हिंदी लैंग्वेज बोला है
हिंदी लैंग्वेज हिंदी को मतलब रीडिंग करना है क्या है सुजेरो सुमेरा राहा अपनी ब्लॉग आईडी बताया बोला है। एक मिनट देखना पड़ेगा। राहा अपनी ब्लॉग आईडी बताया बोला है सुमित ने। राहा आपको डीबीटी सर बोला मैं आपके शॉर्ट वीडियो अच्छा लास्ट तक शॉर्ट वीडियो पर मैंने कमेंट किया है से सपोर्ट करने बोलो बोला है के कमेंट किया है भैया से सपोर्ट करने बोलो। सर दंग सोनापुर कौन है डीबीटी सर से मतलब ज्वाइन हो जाओ गाइस लोग। डीबीटी सर से ज्वाइन हो जाओ कौन है मेरे स्क्रीन में। लाइन चला गया। टीचर ने बोला शॉर्ट वीडियो पे कमेंट किया है आपका। अच्छा मेरी शॉर्ट वीडियो में कमेंट किया है ओके। मतलब आपको मैंने सब किया तो आपको डीबीटी सर आपको भी सपोर्ट किया मैंने पहले से सपोर्ट किया हुआ है। सुजीत ने बोला हेलो मैम मैं अपना कांटेक्ट नंबर दूंगा कल कॉल करोगी ना बोला है। नहीं देना है भाई। सुजीत मत दीजिए स्क्रीन पे। इट्सन गुड मॉर्निंग सिस्टर बोला गुड मॉर्निंग ब्रदर। टीचर ने बोला आपने क्या है सब मालूम है आपने सब किया है मालूम है बोला है। हाँ मैंने भी सब किया है पहले से बोला। थैंक यू रहा। OMG बोला है। गाइस प्लीज लाइक करो एक लाइक करो कमेंट करो। काइसन ने बोला आई एम फ्रॉम श्रीलंका बोला मतलब आप श्रीलंका से। थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए श्रीलंका से। आरती लोगो फैदों लोगो मॉर्निंग ना मॉर्निंग लोगो। टीचर तुम्हारा नाम क्या है बोला है मेरा नाम विश्व कवि है टीचर। आरती लाइक बोला थैंक यू आरती राबाया मांगो थाथ'दो आगै होनदों दे राबा दा। टाइसनाने क्या बोला What ID your country sister what your country मैं इंडिया से हूँ मैं। राबाया इंदिरा बादिया zaman ke MJ song नायदो MJ सना नोंबो दं होनदों आरोना जारा बादिया मिनिनानै MJ सना नोंबो दंबाय। ओमफ्राय जा आरती लोगो बै फरदानि मोदानदोंना माबाबाय थायो ओमफ्राय नै ओरै दोनबाथाय माबायो ना फैबाय थायोना फिसालाफ्रा खोब्बाय आं लोगो बै फरदानिखौ जिखौ
right up Mudandung dan Mudandung menfara. Adia ada दासो होनदो जाथि लोगोआ टिचारा जामांगो तुम्हारा नाम हाइप का करके भेजे ना नहीं समझ में रुको ये है मेरा नाम ये नीचे सबसे मतलब नीचे देखो विश्व कवि बसुमतारी टीचर देवी टीचर यही मेरा नाम है मेरा भी मतलब नाम लंबा है ना तो गड़बड़ हो जाता है टीचर ने तुम्हारा टाइसन ने क्या बोला इंडिया पीपल वेरी किंग बोला है आरतिया जामांगा आओ दासो जाबाय होनदो दासो जाबाय आरोना पासी रॉय ओके पासी रॉय हे हाय बोला हाय हाय आरती लोगोआ जामांगो मेगना जि खस्थ' मोनदोंमोन आङो मेगना मोदानबा खस्थ' मोनोना जारलालै जा बुरजा जि दंब्रानो ओमफ्राय आङो माबादों सुजिराम मिस अपना ही नंबर दो ना प्लीज बोला है मैं भी मतलब कैसे दे दूं सुजीत स्क्रीन में नहीं दे सकता ना भाई ओमफ्राय मिस्टार मिनिदो आरोना मानो मिनिखो होनदो मिस्टार लाइक दोनदो थेंक इउ आरतिया जामांगो दासो नोंखौबो क्लियार नुबाय होनदो आरोना नंगौ आरोना ओमफ्राय मिस्टारा मिनिदो मानो मिनिखो हाबलां हाबलांलाय कंपैया मांगो आप बहुत सुंदर है बोला है थैंक यू होनदो फर्स्ट मांगो हेलो दीदी खाना पीना हो गया क्या बोला है मॉर्निंग का तो हो गया मॉर्निंग का हो गया ओमफ्राय जा मिस्टारा मांगो एमजे बाजै नों एसबे जों बिगुर जिखाबाय होनना मिनिदो आरोना एसबि जों बिगुर जिखाबाय होनो नोङो लोगो ओमफ्राय आरतिया जामांगो राजा मर्निं सना होनदो आरोना राजा मर्निं सना होनबायनो जोंहा लोगो आरति लोगोआ टाइसना मांगौ व्हाट आर यू जॉब डियर जॉब मतलब मैं कुछ काम नहीं करती हाउस वाइफ हूँ मैं होनदो जिउ नाङा मा होनदों आं दंहाय ओमफ्राय दहायनिफ्रायनो दङ बाजै होनदों आरोना दहायनिफ्रायनो दं आरोना नोङो थेंक इउ गोजोननाय थाबाय दानुसा जामांगो व्हाट कंट्री इज योर बोला है कंट्री मतलब इंडिया से हूँ मैं मांगो मेरी कॉपी दे 2 नंबर बोला ओहो क्या करेगा भाई लोग नंबर लेके टीचर ने बोला मैं तुझे स्वीट की बुलाऊंगी तुम्हारा नाम बहुत ही अच्छा दीपकल है बोला हाँ ओके ओके दीपकल है हाँ बहुत मतलब लंबा है ओके कोई बात नहीं है टीचर प्लिज नो मिस आरोना नोंसोरो माने जाया आरोना प्लीज नो प्लीज बोला है नंबर मांग रहा है क्या रे दिल्ली बाजा मांगो मा ओंख्रि आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंना मा होनो बुटजों आलुसो आरोना आगै ओमफ्राय मिस्टारा बिके किउर ओंथि नोंखौ सिमां नुलायलांदां हा ए ओमफ्राय बोरैबा आयौ बिदि मा सिमां बेलाय बोरैबायालाय थि होनदो मिस्टारनि सिमाङालाय जारलाखासो नै माबा आरथि लोगो सिमाङा बोरैबासोनो ओमफ्राय जोंहा आरथिया मांगो आयु बिदिसो जाबाय नामा राजा होनदो जोंहा आरथि लोगो बिदिसो जाबाय नामानो ओमफ्राय जोंहा गोराना मांखो गोरान एक्सटिया हाय आब' होनदों ना हाय आगै
Subum amang ke good morning madam dan good morning Subum. Gerana sama ke hai abong bai hai agai Mr. MJ bazai ha mini darina. Danu saja amang ke is your I am from Tamil Nadu. Tamil Nadu से है आप. मैं सिरंग डिस्ट्रिक्ट से हूँ. फर्स्ट जिदामा का मिस do you know? मुझे ज़्यादा इंग्लिश नहीं आता रे भाई लोग. मैं तो उसको मेरा नंबर दे दूंगी तो खाता में मैं तो उसको अच्छा खाता में लिखो. अच्छा खाता में लिखे रखना है रे. सुबह मामा के क्या आपको डांस आता हो बोला है. आता नहीं है बात थोड़ा थोड़ा करती हो. सुबह बाजा गोराना मांखो मा खालामदों आब' होनदोंना. जेबो खालामाखै आगै गोराना बाजा गोराना आरती लोगो मांखो फुंनि मा जाखो राजा होनना सोंदों आरोना नै माबाया आरती लोगोआ. जिउनाङा बाजा अनारना थेंक इउ गोराना मांखो हाय आब' खालामना दं. हाय आब' खालामना दं होनदोंना. हाय आब' मा खालामना दं नामा. ओमफ्राय जा मिस्टारा मांखो जेबो जायाखै एमजे बाजै रानि जेबो जायाखैनो एमजे लोगो. ब्रोकेना मांखो अच्छा गुड मॉर्निंग भाभी जी कैसे है रे बाबा आप बोला है. ब्रोकेन नेबर जी मैं अच्छी हो रे. ओमफ्राय जा दिल्ली मांखो आब' सरि अबे गामिनि होनदों आरोना. गामि आङो मा होनो बङाइगाव आगै थायो आरोना. दिल्ली बागै मिलना जा गुड मॉर्निं बिके बाजे होनबाय. गुड मॉर्निं मिलन आगै. मिस्टारा दे आंहा बायबाय दे मा होनो मिस्टार बायबाय. ओमफ्राय जा जिउनाङा मांखो बाजै आंखौ सिनायदोंना होनदों आरोना. ओहो सिनायाखै आङो जिउनां. ओमफ्राय सुबुमा मांखो आपका नाम क्या हो बोला है. मेरा नाम विश्व कवि है लंबा है रे. राबाया र' नाम्बार बिदों हिन्दी मानसि हा होनदों आरोना. र' बावसो नामा. ओमफ्राय जा ब्रोकेना मानखो लाइक डान रे बाबा बोला थेंक इउ ब्रोकेन आगै. ओमफ्राय जा गोराना मानखो मा गामि आब' होनदों आरोना. गामिया बङाइगाव गोरान आगै. ओमफ्राय आरतिया होनदों अन आरोना जोंहा मिलन लाइक डान थेंक इउ. आरतिया होनगोन आदा नोंनोबो नांगौ होनदों आरोना जोंहा माबाया आरति लोगोआ. ओमफ्राय ब्रोकेना मांखो अच्छा भाभी जी बहुत लॉन्ग लाइन है क्या रे बाबा बोला है. लॉन्ग लाइन है क्या है ब्रोकेन जे. गोराना मांखो नंगौ नामा आब' होनदों आरोना. औ आगै गोरान. ओमफ्राय जा कम्फे ओके आप इतना खूबसूरत क्यों है बोला है. ओमफ्राय जा ब्रोकेना मांखो जल्दी कमेंट करो रे बाबा बोला है. जल्दी पढ़ने से ना थक जाता है रे ब्रोकेन नेबर जी. ओमफ्राय जा जानुआ मांखो अच्छा मामू ओके मामू मांखो खाना खायो बोला है. समझ में नहीं आ रहा दे मामू. ओमफ्राय जानुआ मांखो हेलो बाजे होनदोंना. हेलो आगै. ओमफ्राय जों फांसी रोय ओके क्या बोला रे. फांसी रोया मैं अभी देता हूँ मेरा नंबर जल्दी लिखो बोला है. स्क्रीन में देना नहीं चाहिए. ओमफ्राय जा मांखो आरतिया
लोगो सना मा ओंख्रि संखो जाखो होनदों ना मा होनो बुदजों आलुसो आरोना लोगो ओंख्रिया आथि लोगो आमा सरि अमाया जोंहा मा होनदों लाइक होनदों आरोना लाइक थेंक इउ अमा ओमफ्राय जोंहा मामुआ मा होनखो मेरा आईडी को फिन करो ना प्लीज बोला है मतलब फिन लगा मतलब ऑलरेडी फिन में एक है दो लगा सकते हैं क्या मुझे नहीं मालूम है मामू जा उमाया गुड मॉर्निंग दाना गुड मॉर्निंग आगै उमा ओमफ्राय जा किशोरा मा होनखो अखा सान्दुं बाजै अखा हादोंना सान्दुं बाजै सना होनदों ना अखा हायाखै सान्दुंसो दुंदों ओमफ्राय जा सुबुम ने क्या बोला क्या आप पहले सीमा रहती थी क्योंकि आपकी लैंग्वेज की ऐसे ही हो बोला है नहीं शुभम नहीं रहती थी मैं ब्रोके नामा अच्छा भाभी आपको आज बहुत खूबसूरत देख रहा है रे बाबा बोला ओहो थैंक यू होनदो ब्रोके देबोरजि ओमफ्राय जा आखिया मा होनखो लोगो मुसुफोरखौ माइखौ ब्लाडिं खालाम होनदो पारमानेन्ट आरोना है गियोहाय आङो मा होनो लोगो जा गिखायो आङो आरथि लोगो ओमफ्राय अबाव बानायो मिथिबावा ओमफ्राय बिराद गियो आरोना कारेन्टजों बानायनायखाय गिसोगारो आङो मेगन खाथियावखाय गियो आरोना मालाबा बानायजागोन र' देनां एसे उनाव होनदो आरो ओमफ्राय जोंहा सङा दामा मा होनदो हाय दीदी बोला है हाय ओमफ्राय अमा मा होनखो प्लिज जइन मी बोला है जानुआ लाइक दान बाजै होनदों थेंक इउ जानुआ गै आथिया जा अन थेंक इउ जानुआ हेलो फ्रेंड जइन मी बोला है ब्रोकेना मा होनखो ऑनलाइन रे बाबा बोला है ऑनलाइन है ओके हब्रा नाङा दसे हब्रा नाङा ऑनलाइन है रे बाबा बोला है किशोरा मा होनखो मा बाजै मा फाजि जाखो मा फाजि जाखो होनदों आरोना फाजि माने जे फाजि मा फाजि जाखो होनदों जेबो फाजि जायाखै ओमफ्राय जानुआ मा होनखो हेलो फ्रेंड जइन मी प्लीज सपोर्ट मी बोला है जानू ने सुबह मामा अंकल मैडम आपका नहीं बताया आपने आपका नहीं मैडम आपका नहीं बताया आपने मतलब क्या क्या है शुभम आपका नहीं बताया आपने ओमफ्राय जा आरती लोगो अन है अन आरोना जोंहा नगर नगर रमजाना जामाखो कोलकाता रिसोल कैसा है फ्रेंड्स बोला है कोलकाता रसगुल्ला ओके रसगुल्ला कैसा है फ्रेंड्स बोला है मुझे नहीं पता कैसा होगा ओमफ्राय जा ब्रोकेन अन है थैंक यू ब्रोकेन देबोरजि ओमफ्राय जा सागादो मामांखो सं ओके सं दम नामखौ बुंनो रोंबावला है अमा सिल्विया मैंने कटा ना लिखा मैना खाता ना क्या बोल रहा है रे ओमफ्राय मिलना अन दाना थेंक इउ ब्रोकेन आइज नायदो आरोना साइमना मानखो हेलो बिउटिफुल होनबाय आरोना हेलो साइमन ओमफ्राय मिलना गै अन जाबाय सुबुमा जा क्या आप कपि मध्य प्रदेश आना साथी हो बोला है हाँ आना साथी हूँ
फिर कभी टाइम मतलब मिलेगा तो आ जाऊंगी घूमने के लिए अंदर मध्य प्रदेश और शुभम अंदर शुभ्रो के ना हाँ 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 ऐसी बात है क्या रे बाबा बोला है हाँ रे ब्रोकेन दे जिउनाङा on thank you आरती लोगो on ब्रोकेना जा भाभी जी मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है क्या रे बाबा बोला है हो गया मेरा आपको मतलब आपको तो बता ही है ना मेरा ब्रेकफास्ट क्या होता है अंदर साई बिस्कुट आरती लोगो on फसिया जा मांग में अपी देता हूँ खाता खाता में लाइक ओके खाता में लाइक जल्दी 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 खात ले लो बोला है ओहो ओमफ्राय जा जिउनाङा मा होनखो एमजे नंबर दे रही हो ना मत दे दो स्क्रीन पे ओमफ्राय जा जिउनाङा एमजे सेप्रा होनदों आरोना जा जिउनाङा सोर जिउनाङा सोर जाखोहाय होनदो आरती लोगो जामानखो मानि सेप्रा जाखो आगै सना होनदो जा माबाया आरती लोगोआ सोर जालायखोबा जिउनाङा होनदो आं सिनायबावाखैहाय जिउनाङा मांखो थाम्फै दुद्रुनाय मा खबर आंखौ सिनायखायाखै बे होनदो सिनायाखैमोनथ' आरो आङो दासो सिनायदो दे नोंसो आरोना जिउ नांबावसो मिक्स लागै नुजादो जोंहा लोगो सना मा ओंख्रि होनदो आरोना लोगो सना मा ओंख्रि होनबाय आरोना आंखौ सोंबाय नामा होनदो सोरखौ सोंखोब्रा मिक्स लागैयालाय जोंना मा होनो बुदजों आलु आरोना ओंख्रिया not मिनिया जो मन के not मिनिया जो मन के हाय बीबी बोला है हाय आरती लोगो मान के बानायदो लोगो साया ओमफ्राय सानायालाय होनदो साया सानायालायनो एडजास्ट जाबासो माने मानसि माबानिफ्राय देरसिन जाबाथाय मानसिखौ एसे गाज्रि नुनो नागिरो आरो ओमफ्राय मानसिजों मिलायबासो मानसिखौ समायो रामा उनाव बानायजागोन र' मा होनो आरती लोगो होनदो जिउनाङा मा होनखो जा मा ओंख्रि जाखोहाय बिके होनदो आरोना ओंख्रिया मा होनो बुदजों आलुसो दे जोंना जिउनाङा गाय मिक्सला जा लोगो सना लाइक दानदो थेंक इउ लोगो सना बुंसो थेंक इउ मिक्सला गई ब्रोकेना जा मंगे अच्छा भाभी जी मेरा बेटा क्या कर रहा है रे बाबा हाँ बोला खेल रहा है रे नया गाड़ी खरीद के लेके आया है ना खिलौना लेके आया है अभी खेल रहा है आरती लोगो on thank you मिक्सला लोगो समायना समायना नुदो होनदो नंगौ नामा होनदो सावनाङा दे होनदो आरोना मिक्सलागै on दारना on thank you आरती लोगोआबो on thank you मिक्सला थाब फराय लोगो सना होनदो ओमफ्राय जा ब्रोकेन on thank you शुभमा नेम बोला है नेम अभी नहीं बता है क्या रे शुभम मेरा नाम ब्रोकेना मुजा आयौ मायाव हाबनानै थाखो लेट्रिन सिङावसो हाबना थाबाय नामा ओमफ्राय ब्रोकेन अके ओमफ्राय जों मिक्स लागिया लोगो सना on thank you on thank you ब्रोकेना आयौ बिस्कुटसो जाखोना निमखिसो जाखोना पुरिसो जाखोब्रा सिनाला होनदो मिक्स लागिया लोगो सना समायना होनदो आरोना जोंहा समायना माबोरै मोनलाय सल' दोना मिक्सला मा होनखो on आरोना थेंक इउ आगै दियारा मा होनखो खुमलं बाय बोला है आता नहीं है रे दियार क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा ब्रोकेना आयु देनो नागिरलाबायबालाय मानोलाय गिलु बालु शंकरा मा होनखो जा हाय बिउटिफुल बोला है शंकर ने हाय ओमफ्राय मिक्स लागे on थेंक यू शुभमा मा होनखो मैडम आपका घर सामने का नजरिया दिखा दो रुको बाद में दिखाऊंगी मैं शुभम ओमफ्राय फसिया मा होनखो तेरा कॉमेडी देता हूँ जल्दी चेक आउट करो बोला है
Oमफ्राय मिक्स लागे अन होनदों बर'आ मा होनखो हाय बाजै सना होनदों ना हाय बड' आगै मिक्स लागे अन ओमफ्राय जा सुबुं मा होनखो आपका घर कितना दूर हो कितना दूर हो ओमफ्राय मिक्स लागे अन होनदोंना थेंक इउ ओमफ्राय ब्रकेनाबो अन थेंक इउ आरथि लोगोआबो जा अन थेंक इउ मिक्स लागे अन थेंक इउ आरथि लोगो अन थेंक इउ दियारा मा होनखो मोजां Masango no bola है दियार ने के ओमफ्राय जायखि जाया मा होनखो you have beautiful hair बोला thank you होनदो ओमफ्राय जायखि जिउनाङा मा होनखो बि एम जे आ गावहा लावग'नायखाय दस्राखौबो लाजानो लुगैयो होनदों आरोना बि एम जे आ गावहा लाग'नायखाय दस्राखौ आदसा गावहा लावग'नायखाय दस्राखौबो लाजानो लुगैयो होनदों आरोना जिउनाङा आरथि लोगो अन आरोना जिउनाङाबो थाम्फै रुजुनाय सिनाय माराखै नामा होनदों आरोना इयार नङा होनदा नोङो ना नंगौदां ना ओमफ्राय जा आरथि लोगोआ जिउनां होनदों जा जिउनां होनबाय आरोना ओमफ्राय जा जानु अके जानुआ जा सापर्ट मी फ्रेन्ड होननानै नायबाय आरोना ओमफ्राय जा दन अन आरोना ओमफ्राय जा जिउनाङा मा होनखो एम जे सना उमा होनबाय नै हा एम जे सना उमा होनबाय ओमफ्राय जा मिक्स लागिया लोगो सना नोंनि रायलायनायखौ दाउ मैनानि दाउ मैनानि बायदि खोनायो होनदा आयौ बिदिसो खोनायो होनबा होनदो फैखाबाय होनदो दाउ मैना मिनिनोसो ओंखारबावबाय दे मिक्स लागे आरथि लोगोआ अन आरोना आरबिया मा होनखो मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया बुटजों आलु आगै आरबि आगै ह्यूमन जामांखो where are you from बोला है from Assam है ओमफ्राय दियारा मा होनखो नों आं हामजा गदे ना समझ में नहीं आ रहा कुछ भी दियार मिक्स लागिया मा होनखो गलफारा रायलायनाय गोदै मा मेथाइ बादि गोदै होनदों आरोना नंगौ नामा मिक्स लागै ओमफ्राय जानुआ सोर दं बाजै होनदों आरोना फिसाला दङ ओमफ्राय बिब'नि फिसाला गेलेगासिनो आरोना जानु आगै ओमफ्राय मिक्स लागिया अन थेंक इउ जानुआबो अन थेंक इउ आरबिया मा होनखो मा गामिनि जाखो आब' होनदों आरोना गामिया आं बङाइगाव आगै थायो आरोना ओमफ्राय जा देन्थाया मा होनदों हाय होनबाय आरोना हाय देन्था ओमफ्राय जा मिक्स ला अन थेंक इउ मिक्स लागि अन थेंक इउ आरथि लोगोआबो अन आरोना थेंक इउ मिक्स लागै जिउनाङा लागाव होनदों आरोना लागाव मिक्स लागि अन आरथि लोगोआबो अन थांखा दे अन आरथि अन मिक्सेल अन दे सबका अन जानो ओमफ्राय जा देन्थाया मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ जानु आखाइ हरबाय आरोना थेंक इउ आगै ओमफ्राय बङाइगाव लागाव थास' बारियाव स्राव होनदों ना थास' माबाया मिक्स लागिया मा होनखो बङाइगाव लागाव थास' बारियाव ज्राव होनना मिनिदो आरोना बिदिसो होनबा होनदो मिक्स लागिया अन आरोना जिउना जा मा होनखो दासो सिनायबाय होनबा हा होनदों आर जागोन आरोना नोङो सिनायाखैमोन आरो आं ना ओमफ्राय थाम्फै दुद्रुनायनायावसो सिनायदों आङो दे होनदो हेलो गाइस कौन है मेरे स्क्रीन में प्लीज कमेंट करो लाइक करो सोर दं लोगोफोर लाइक होदो दे कमेन्ट हरदो ना हेलो गाइस सिदा
जिउनाङा दासो सिनायदों जिउनाङा मा होनखो हाथाइखौसो नांगौमोन आंनो होनदों आरोना हाथाइखौसो नांगौमोन आरोना नोंनो ओमफ्राय मिक्स लागे मा होनखो आंनो गाबज्रि आंखौ नाम गाबज्रिलै बिखे आङो गोरलै नंला बोराय हालङासो आगै दा होन आं लाजियो आदसा बिदिसो आरोना होमबा मिक्सल' होनसै आङो होमबालाय मिक्सल' होनसै थाब थाङोना माबाया खुगाया आङो मिक्सल' होनसै दे होमबालाय ओमफ्राय जोंहा सिदा हेल' बोला हेल' ओमफ्राय आरथि लोगोआ अनार ना देन्थाया जोंहा मा ओंख्रि संखो आब' होनदो ओंख्रिया बुटजों आलुसो आगै ओमफ्राय जोंहा बिखाया हाय बेरना हाय अबिका ओमफ्राय जोंहा मिक्सेला नाम गाबज्रि बिखे सनान ना नाम गाबज्रि बिखे सना नाम गाबज्रिनोसै होमबा ना मिक्सल' होनसै आङो मिक्स हेल' गाइस कौन है मेरी लिस्ट में लोगोफोर सोर दं आंनि लिस्टआव ओमफ्राय सिदा आरथि लोगो फरायखांबाय ना देन्था फरायखांबाय ओमफ्राय मिक्सेला गैया आंबो बिके सना होनसै होनदों आरोना सना थादेरबावलायगोन आरोना दे होनजायो होनदों ओमफ्राय जोंहा मिक्सा मा होनखो थांबाय थानो नागिरो अनार ना थेंक इउ डियारा मा होनखो थेंक्स दान होनदों आरोना जोंहा ओमफ्राय दान थेंकिफ्रा राभा दे अन माबा मिनिदों आरोना मानो मिनिखोलै रोंला राभा ब्रादारालाय मिक्सेला जा अन मिक्स अन थेंक इउ देन्थाया जा ब्लु होआबो होनदों आरोना देन्था ब्लु होबाय आगै ओमफ्राय मिक्सा मा होनखो नोंनि मोखां गन्थं रिजि हाथाय मानो एसे मोजां मोनो आं बै सल'आ सल'आ खोनासंनो मोजांथ' बियो ना मिक्स ओमफ्राय मिक्स अन थेंक इउ मिक्स अन जानोबो अन थेंक इउ मिक्साबो अन मेब्लाया जोंहा माखौ मा खालामदों जारौ होनदों जेबो खालामाखै माबा मा होनो मेब्ला आगै मिक्सा अन नोंनिनो मांखो मा एसे समायना लय सयथिबो होनदो आरोना सोरनि जालायखो आइदि होनदो राबाया मा होनखो मिथिया हारसिंसो मिनिदों हा हारसिंसो मिनिदों आरो दा देन्थाया मा होनखो गोजांनायाव फेन होबाय दा होनदो आरोना जोंहा फिसा होदों आङो माने खामानि मावदोंमोन ना आङो ओमफ्राय गरम मोननानै होदों आं राभा मिनिदों आरोना आइसना मा होनखो हाय एंट्री आंटी बोला है हाय बेटा ओमफ्राय जानो मा होनखो जा रावबो सापर्ट खालामथारा होनदों आरोना जानुखौ सापर्ट खालामनोनोहाय मा होनो सोरबा दंबा जानु गयारिखौ सापर्ट खालामनोनो आरोना सोरबा दंबा ओमफ्राय जोंहा मिक्स आर्टिया अन ओमफ्राय नै मा होनो सिंगेला जोंहा मा होनखो हेलौ आङो सोरमोनहाय बाजै होनदो नों सोरमोन आरो सिनायला आरोना सोर जाखो सिंगेल आगै नोङो ओमफ्राय जोंहा मिक्सा अन फोरिया जा लाइक
like होना on दोनगोन दे फ्रेन्ड अ दे फोरि जेबो नङा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय अनसुमै बिमाया आंखौ हाय मिक्स सना मा खबर होनदों मिक्स मा खबरनो अनसुमै सोंदों आरोना मिक्सआ अन थेंक इउ राभा दे आयु हान्थु खरायलायबाय मादो मा बोर बिखोना मा जाखो हान्थु खरायनाय ना मा जाखो बेलाय ओमफ्राय जोंहा मिक्सआ मोजां अनसुमै सना होनदों आरोना मोजांनो अनसुमै सना ओमफ्राय सिंगेल आइया आंखौ दिसलाइक दान दे बिमा दिसलाइक बावसो नामा जायो होनदो दिसलाइक खालामनांगौबा नोंखौ आगै ब्रकेन होनदो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो आङो रावजोंबो रायलाया दे होनदो जोंहा फोरिया रावजोंबो रायलायानो फोरिया ओमफ्राय जोंहा राभा दे खारलायबाय आरोना खारखोना माखौ अबाव थांनो खिनो ओंखारथारदों दां होनदो मिक्सआ जोंहा मा होनदों नोंलाय मा खबर अनसु सना होनदो औ मा खबरनो अनसु सना मिक्सआ सोंदो आरोना मिक्सआ मा होनखो फोरि सना बिमा मा खालामदो होनदो फोरि सना बिमा मा खालामदों होनदों आरोना नै मिक्सआ अनसुमै बिमाया मा होनखो औ मिक्स मोजां जाखानांगौ होनदो जोंहा मोजां जाखानांगौ होनबा अनसुमै बिमाया दियारा मा होनखो मे दे साका बोला है मैं दे साका तो क्या बोल रहा है यार मजा राम किसान थैंक यू राम किसान मेरे लिस्ट में आने के लिए हाय बहन हाय बेबी कैसे हो ठीक है तबीयत ठीक है ना बोला है हाँ मतलब अभी ठीक है राम किसान आप बताओ आप मतलब खबर कैसा है आपका I show no Monday. Yes. No, बाबा. No रे बाबा. इतना नहीं हुआ है. मेरा भैया भी इतना नहीं हुआ है. मेरा मादर का यार है ये. जो आपने लिखा है. ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो ला होनदों आरोना मेरा बड़ी सिस्टर भी इतना नहीं हुआ है मेरा मतलब बड़े भैया है वो भी इतना नहीं हुआ है ओमफ्राय मिक्सेला मा होनखो औ अनसुमै सना ओमफ्राय मा होनदों बिन्दासलै दुखु थाबाबो होनदों आरोना अनसुमै सना बिन्दासलै दुखु थाबाबो होनदों जोंहा मिक्सआ ओमफ्राय जोंहा मिक्सआ मा होनखो जाखांबाय नामा अनसुमै होनदों ना जाखांबाय नामा होनो अनसुमै मिक्सआ सोंबाय आरोना ओमफ्राय मिक्सआ अन थेंक इउ देन्थाया मा होनखो सोरबा आंजों गैयाबा लोगो जादो होनदों देन्थाजों लोगो जानोनो दहायो सोरमोनथाय लोगो जानो नागिरनाया सोरबा गैयाबा सिंगेला मा होनखो आङो सिंगेलसो होनबा ना बाजै हा होनदों डाबल खालामना लादोलै सिंगेल आगै सिंगेल बय आगै जाल्ला नोंबो सिंगेल नालाय होनदो मानो सिंगेल नाम लानांगौ जाखो ना सिंगेलखाय ओमफ्राय जोंहा थाक चन्द्रआ मा होनदों थाक चन्द्र रय अके आई एम फ्रम नेपाल ओमफ्राय मोन्थरनि मोन्थरनिर ओके सपोर्ट मी बोला है सपोर्ट चाहिए ना ओके थाक चन्द्र ने रॉय को मतलब नेपाल से है वो सपोर्ट मी बोला ओमफ्राय मिक्स लागैया माखो बिके नों ना हिर'आ एलबियाव फैयो ना फैया होनदो फैयोना फैयाथाय मालाबा नायो नायनाया बिदि गोबाव नाया बियो बिदिनो नायो फिल्म नायो ना मायोथाय ओमफ्राय थायादां मिक्स आगै बारा बादाया जा मा खुगासिगोन होनदो मिक्सआ अन थेंक इउ मिक्स अन मिक्सआ जाबा फोरि हागुरि होनदो जोंहा मिक्सआ ओमफ्राय मिक्सआ अन थेंक इउ सिंगेला जामांगो आं अनल' दे बाजै होनदो ना दे अनबाबो जायो ने थेंक इउ ओमफ्राय जोंहा रान मा ओंख्रि रानबाथ' रोन अके मा ओंख्रि जाखो बाजै सना होनदों आरोना ओंख्रिया जोंना बुद आलुसो रोनागै आरती लोगो अन थेंक इउ जानु अन
लोगो जानो देन्थाया लोगो जानो लोगो जालायदो सानैजों देन्था ओमफ्राय मा होनो जानु गयारि आगै मिक्सआ अन थेंक इउ ओमफ्राय एनएसआ मा होनखो हाय आब' सना बोरै दं होनदों मोजाङैनो दंथ'यो एनएस आगै नोंलाय मारै दं खिथादो दे मिक्सआ अन थेंक इउ जोंहा सिंगेला गैया अन थेंक इउ मिक्स अन थेंक इउ ओमफ्राय जा ओके थाकचन्द्र मांको रया हेलो बोला है हेलो ओमफ्राय मिक्स अन थेंक इउ आयु राभा दानियालाय मा बिरखोहाय आयु बिरनायसो जाखो ना मानायसो जाखोसै मिक्सआ जा अन आरोना थेंक इउ सिंगेलाबो अन थेंक इउ एनएस आंखौ बोरै दं आब' सना होनदों ना मोजाङैनो दंथ'यो आगै ओमफ्राय मिक्सआबो अन आरोना ओमफ्राय जा राबाया मांखो कमेन्ट लिरनो बाबाय रे होनदो औ हाय ओमफ्राय मिक्सआ जा अन ओमफ्राय देन्थाया मा होनखो सिंगेल बय सापर्ट मी आं नोंखौ खालामबाय होनदों सिंगेल आगै देन्थाया नोंखौ साब खालामबाय होनो आरोना ओमफ्राय बेक हरफिन थिनबाय ओमफ्राय राभा आदाया आयु मेगनजों मोदैसो जाखो ना मा जाखो बेलाय मानि गाबखोब्रा ओमफ्राय जा आरथि लोगोआ अन आरोना सिंगेला अके देन्था ब्र होनदों आरोना मिक्स आगैया मा होनखो सिंगेल ब्र बेक ना गोनां ना फिसा साफा आच्छा बिके होनदों ना सिंगेल ब्र बिकेना बिबोनां फ्रा साफा बिबोनां अके साफा दं सासे बिना लादो होनदो बिबोनाङा आरोना बिबोनांखौ नुबायना नोङो मेक्स ओमफ्राय जामांगो राबाया आयु राबानियालाय मा दिरुं बोलायनायसो जाखो नामा राजा रानिसो जाखोलाय आं सिनायलाहाय ओमफ्राय जा मिक्स अन थेंक इउ ओमफ्राय राबाया नमस्कार खालामबाय आरो ना मानो नमस्कार ना मा जाखो ओमफ्राय जा जानुआ बेबाय जानुआ मा होनखो देन्था लोगो दंखायो होनदों देन्थाजों लोगो दंखायोनो ओमफ्राय देन्थाया जानु नोंजों लोगोखा होनदों ना लोगोखानो JLG सिस्टार नुजाफैदो हेलौ आब' होनदों ना हेलौ आगै ओमफ्राय जानुआ मा होनखो आव देन्था होनदों आरो ना ओमफ्राय आव देन्था होनबाय जानुआ ओमफ्राय सिंगेला मा होनखो देन्था ब्र साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालाम होनदों देन्था मा होनो साब खालामबाय ना सिंगेला ओमफ्राय कमेन्ट चेक खालामसै होनदों JLG आ मा होनखो ब्लु हो आब' होनदों आरो ना ब्लु होबाय आं दे आगै माबा JLG आगैना आरती लोगो अनसुमै लोगोआबो अन आरोना सिंगेला हा नंगौ नामा मिक्स ब्र बिमार नांसिगोनलै होनदों आरोना ओमफ्राय देन्थाया र' नायनि होनदों जोंहा जानुआ अन दा ना हेलौ लोगोफोर सोर दं हेलौ गाइस कौन है सिंगेल लागे आब' अनसुमै मा खबर होनदों आरोना Sohana hello sister hello Sohana sister single hello बोला है single comment बोला है comment like करो comment करो guys Dear Nebula kaham खबर ना क्या बोलते हैं ओमफ्राय सहाना मांगा के के गर्दी पुनसा के गर्दी
Gartar Hunsa Suhana ओमफ्राय मिक्सा अन दं ओमफ्राय जानुआ जयेन मी फ्रेंड बोला है राबा आदाया जा बडि देखायदों आरो ना ओमफ्राय मा गेलेखो सिंगेला कौन है जल्दी जल्दी कमेंट करो रे बाबा लोग बोला है हाँ दे मिक्सेला बिके आङो ओंखाम ओंख्रि संदों अन दं दे होनदो जेबो नङा दे मा होनो मिक्स आगै सं दे मिक्स संबाय था दे ओमफ्राय जोङो उत्पल ओके उत्पला मांको नाम क्या है बोला है नाम विश्व कवि है आरती ऑन थैंक यू दियारा मानदो ओके होनदो ना ओके ओमफ्राय ओके जेल मांको जानु साब खालामबाय बेक हरफिनदो प्लिज होनदो ना साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदों आरो ना माबाया जेल सिस्टारा मिक्सेल अन आंबो जागोन आंबो ओमफ्राय मिक्सेल अन फोननानै हरलाय अन हे ओमफ्राय जोंना मा होनो कमेन्ट फिसा हरनायखौ अनबाय बाबा कमेन्ट फिसा हरनायखौ बादा हो बाजै प्रब्लेम जायोनो बाजै इउटुबारनि कमेन्टआ गिदिर दंखायो बाजै कमेन्ट फिसा हरनायखौ बादा हो बाजै प्रब्लेम जायोनो बाजै इउटुबनि कमेन्ट गिदिर दंखायो बाजै होनदों आरोना बाबा बादा होबाबो गाज्रि मोनलायगोन ना मा होनो जानुआगै आरे निसेरखौ मिक्सेल अन सिनायनो हायि सोलिबाव बेलेग होनदो सिंगेल आगे अन आरथि लोगो बाय बाय दे सनाफोर लोगो बाय बाय दे सनाफोर दे उत्पाला अके होनदो आरो ना जानुआ मानखो JLG कमेन्ट हरना दोन होनदो आरो ना कमेन्ट हरना दोननो थिनदो जानुआ भिडिअआव आरो ना भिडिअआव कमेन्ट हरना दोन होनबाय जानुआ JLG सिस्टार ओमफ्राय सिंगेल आगे अन आरतिया जा अन आरो ना थेंक इउ राबा दे साफारबाय नांदोंसो ओरैनो गाखाय जाबा मानो बख'जोबखो आयु ओमफ्राय जा सिंगेला नोंगौ नामा आब' अनसुमै होनदों ना कमेन्टआसो थाबोबाय अनसुमै मांखो जा मोजां सिंगेल आगै होनदों आरो ना ओमफ्राय राबा आदाया साथा हरदों आयु माबा नाङा याव गेलेयो नोंसोर जेराव गलाव थाबा गलाव थायो ओमफ्राय सोराबा आदाया माबा हरबाय आरो ना जा ओमफ्राय साथा हरबाय नामा अनसुमैया जा मांखो बिमाया मोजां सिंगेल आगै होनदों आरो ना मिक्सा अन सिंगेला आं नोंगौ नामा आब' अनसुमै होनदो जोंहा नोंगौ नामा आब' अनसुमै होनबाय JL जा मांखो सिस्टारा देन्था आगै साब खालामबाय बेक प्लिज होनदों आरो ना खिन्थु आं हराव थांबा नोंसोर फैनो मेरला गेलेग्रा दंखायो मानोथो सोलायो नोंसोर सिंगेल आगै जन देन्था आगै साब खालामबाय बेक प्लिज होनदों देन्था आगै नोंखौ साब खालामबायनो JLG सिस्टारा ओमफ्राय बेक हरनो थिनबाय आरो ना सिंगेला अन जानुआ जामानखो रिटार्न हरबाय आं JLG कमेन्ट चेक खालामदो होनदों JLG सिस्टार रिटार्न हरबायनो जानुआ कमेन्ट चेक खालामथिनदों आरो ना ओमफ्राय सुमिता जा हाय होनदों आरो ना
Hi Sumit, singular on. Thank you. मुझसे बस तुम मेरी साथ हो. Wait, R block. Thank you. Hello, good morning. Hello, good morning. R like done by thank you. Raha za hi na hi Raha. Singgela bazai bikin na naik madar na. Mana naik makher singgela gain de. Gari selala dum de san gang de. Tidak pun bay. Ampai za Raha ya mangke. R block support me please jangan. Zanma on. Baca jail sister. DR guru sabdan return करो please बोला है. DR जेल जी ने सब किया है रिटर्न करने को बोला है. जोंसारा जामंको मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना. ओंख्रिया बुदजों आलुसो आगै. ओमफ्राय सुमिता मांखो सुमितनि क्या बोला ओंखाम जाबाय ना आब' होनदों. जाथ'वाखैनो सुमितागै. ओमफ्राय आराम आंखो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना. ओंख्रिया माबासो बुदजों आलुसो जोंना. ओमफ्राय बिरदावा फैबाय आरोना. ओमफ्राय बिरबोदों जोंहा. ओमफ्राय राहाया मा होनखो जोनसार सापर्ट मी प्लिज बुंदों आरोना. ओमफ्राय जों राबाया मा होनखो I am going होनदों. going आरोना. दे. ओमफ्राय जों सिंगेला बिदि नायबाय आरोना. राहाया मा होनखो बिरदाव सपोर्ट मी बोला है राहा ने. ओमफ्राय जेल जी सिस्टारा थैंक यू जानू बोला है. ऑर्गेना हाय मैम नमस्कार बोला ना. ओके ऑर्गेन हेलो नमस्कार. बिरदावा आपी सना होनदों ना. बुंदो दे आपा सना. ओमफ्राय जों मेदाना मा होनदों हाय होनदों ना. हाय ओमफ्राय जों आरा मा होनखो ब्लु होलाय होनदों. ब्लु होबाय आं. अर्गेनाइजार 27 लाइक डान ना. 27 लाइक डान मैम बोला. थैंक यू ऑर्गेन. सुजिदा मांको मुझे इस दो ना मिस. अच्छा. ओमफ्राय जों मांको राहाया बिरदाव सपोर्ट मी बोला राहा ने. ओमफ्राय रनिताया मांको मा गामिनि आब' होनदों आरोना. गामि आं बङाइगाव आगै. ओमफ्राय बिदिन्थाया माबेनि जाखो बाजैया होनदों आरोना. बिदिन्था रामसियारि. अके आङो मा होनो बङाइगाव. ओमफ्राय जों सिंगेला अह मानो खाफाल बुखो मा सिंगेल आगै. क्या हो गया सिंगेल. बिरदा मा होनखो हेलो जानु गयारि होनदों आरोना. जोंहा बिरदावा हेलो जानु गयारि होनबाय आरोना. रियाना मा होनखो जा हेलो होनदो. हेलो रियान. आरा मा होनखो ओके राहा वीडियो पर कमेंट करना बोला है. आर ने बोला वीडियो पे कमेंट करो बोला है. ओमफ्राय जानु आ गया हेलो बिरदाव जयन मी होननानै मिनिदों आरोना. बिरदाव जयन मी बोला है जानु ने. प्रांजला मा होनखो हाय हेलो होनदों ना. हाय हेलो प्रांजल. आरा जा हार्ट हरबाय आरोना. थेंक इउ. ओमफ्राय जे एलजिया मा होनखो बिरदाव साब खालामबाय बेक हरफिनदो आगै होनदों आरोना. बिरदाव साब खालामबायनो जे एलजिया. ओमफ्राय बेक हरफिननो आरोना. ओमफ्राय जोंहा आरा मा होनखो कमेंट आरोना. कमेंट बोला है. थेंक इउ. ओमफ्राय जोंहा आरा मा होनखो सापर्ट लिरबाय. ओमफ्राय सिंगेला मा होनखो बाजै बिके अफलाइन. आच्छा अफलाइन मोननैसो फिसा खामानि दं. आच्छा लै बिखौ नाब्ला गारनि दे होनदों. दे सिंगेल आगै दे नाब्लादो दे.
नाब्लाग्रोदो मेब्लाया जोंहा हाय होनबाय आरोना हाय मेब्ला आथिया फैथ'बाय दे लोगो होनदों आरोना फैथ'बाय दे आथिया बायबाय होनदो दे बायबाय आथि लोगो बिदा जामागो जानु गयारि सापर्ट खालामबाय आङो कमेन्ट थांबाय जिउनि लोगोरि जानोसै खोमा होनदों आरोना माने जानु सापर्ट खालामबायनो बिदावा ओमफ्राय कमेन्ट थांबाय होनदों ना कमेन्टबो थांबायनो आरोना अफिसियेला मा होनदों हाय होनदों आरोना हाय अफिसियेल आरा जा इदि नायबाय आरोना मेगन थाइसेजों अफिसियेला जा हाय भाभी जी बोला है हाय देवर जी ओमफ्राय जा आरा ना होननानै नारदेरखादो जानुआ मा होनगो जा हाम थेंक इउ बिरदाव थेंक इउ बिरदाव होनदों आरोना जा जानुआ जेल जिया मा होनगो आरो ब्लग आगै साब खालाम बाय बेक खालामफिनदो होनदों आरोना साब खालामबायनो बेक खालामफिनबाय आरोना जेल जिसिटारा ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनगो औ बाजै बिके होननानै बिदि नायबाय आरोना ओके सिंगेल आ गई प्रांजला जा आप कहाँ से हो बोला है मैं इंडिया आसाम से हूँ आसाम से हूँ मैं ओमफ्राय जोंहा रिंकू जिया मा होनगो हेलौ आब' किउट होनदों आरोना हेलौ आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला हा मिनिदों आरोना आइस मानो मिनिखोलै होनदों ओमफ्राय जोंहा अफिसियेला भाभी बोला है बोलो देवर जी आरा मा होनगो जे एल जी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बाया बसुमतारी मा होनगो फाय अके फाया बसुमतारिया जोंहा मा होनगो किउट बाजै होनदों किउट बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरदुआ मा होनगो जे एल जि नानि आंबो नोंखौ खालामबाय होनदों आरोना जे एल जि नोंखौ खालामबायनो बिरदावा ओमफ्राय जोंहा बिरदुआ मा होनगो जानु सना बेक खालामदो जोंहा बुरि सना होनदों आरोना जानु मा होनो बेक खालामफिनदों आरोना माबाया बिरदावा बेक खालामफिनदों ओमफ्राय जोंहा जेल जि सिस्टारा थेंक इउ आगै होनदों आरोना जोंहा फुजाया हेलौ होनदों हेलौ फुजा ओमफ्राय जोंहा जानु मा होनगोन बिरदाव आंना साब दंखायो नोंनाव सिगाङावनो होनदों साब दंखायोनो आरोना बिरदावनिया सिगाङावनो जानुनाव ओमफ्राय जों अफिसियेला मा होनगो भाभी जी अपना मोबाइल नों दे दो बोला है नों दे दो बोला मोबाइल नों फुजाया जा मा होनगो आई एम फ्रॉम नेपाल बोला है आप मतलब नेपाल से हो के बिरदा जा मा होनगो मा नाम मख'बाय थायोहाय आफि सना नोङो बिहावखौ होनदों आरोना आफा दे दाना आफाल' होनसै होमबा ना ओमफ्राय जोंहा मा होनखो जाला होनदो थारगज अके थारगज लक्स गुड नन सिस्टार अच्छा गुड मॉर्निंग ना गुड मॉर्निंग सिस्टर वेयर आर यू फ्रॉम बोला है थारगज ओके गुड मॉर्निंग ब्रादर फ्रॉम आसाम है ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो फुजाया जॉइन मी गाइस बोला है फुजा ने जॉइन मी बोला है कौन ज्वाइन करना है ज्वाइन करो आरा जोंहा मा होनखो जे एल जी रिटार्न खालामबायनो जे एल जी सिस्टार रिटार्न खालामबायनो आरा बिरदा जामाखो जानु गयारि नोंलाय आंनाव थाखानायसो नामा कन्टेक्टआव होनदों आरोना कन्टेक्टआव थाखानायसो नामानो माबानाव बिरदावनाव ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो आफाया मा होनखो एसे आं मोनदां जानु होनदों एसे आं मोनदां जानु होनदों आरोना जोंहा बिरदावा ओमफ्राय सनजया मा होनदो बाजै गावदाङालाय 24 घन्टा एलबि थायो नामालै बाजै होनदों आरोना जोंहा सनजया आयौ माला नुनायहाय मानसिफ्रा हरसे होनायखौ नुवाखै नोङो आगै होनदो आरो
मैया फुङाव होदोंमोन आङो 3 घन्टा 3 घन्टा होआबा माबा मा होनो WTआ माबानो नागिरालै माथो मिलायनो नागिरा जेबो जानो नागिरा आरोना ओमफ्राय होदों आङो मैया फुङाव होदों 3 घन्टा ओमफ्राय बेलासियाव होआसै आङो मैया खनसे होबाय ओमफ्राय दाख्लै मा होखोथाय दाख्लै खनसे होदो 3 घन्टा ओमफ्राय नै दा होलायबाय माबा थांखायोना एलबि होनाय होयिया सोरमोनलायो सन्जय आगै मानसिफ्रा एलबि स्क्रिन होयो नालाय आरो मोनाफ्रावबो होनानै दोनोना आंना मोनायाव होनानै दोनाना ओंखायनो सानावनो होयो आंना दागा दिगासो आरो आंना सादा सिदा होनदो सानाव होबा नोजोर नाङोलै मानसिफ्रा आंबो दाना मोनायावसो होनांसिगोन ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनगोन आव बिरदाव सिनायखायो होनदों औ बिरदाव सिनायखायो होनदों जानुआ ओमफ्राय 10ता बारबायमोन नामा आं होनाया ओमफ्राय जानुआ सिनायखायो होनबाय आलि जाया मा गोजा अखाय okay so what are you doing now observe this your must be doing something doing मैं मतलब कहाँ से बोल रही हो मैं मतलब बङाइगाव से बोल रही हो ओमफ्राय जोंहा जेल जाया मा होनखो फुजा सोरसिम फरायखांखो फुजा साउथ साबधान अच्छा पूजा साउथ साबधान बैक प्लीज बोला है JLG ने पूजा साउथ साबधान बोला बैक करने को लिए बोला है JLG सिस्टर ने सब किया है आपको पूजा रजनिया मा होनदों मा ओंख्रि जाखो बाजै होनदोंना ओंख्रिया बुदजों आलुसो आगै ओमफ्राय जाथ'वाखै आरोना रजनि आगै ओमफ्राय जोंहा बिदा मा होनखो स्क्रिन शट खालामना आंनो WhatsApp-आव सेन्ड खालामलाय अब्लानो मिथिसिगोन होनदों आरोना स्क्रिनशट खालामना मा होनो बिदा आगैनो WhatsApp-आव सेन्ड खालामनो थिनदों आरोना अब्ला मिथिगोन होनदों आरोना बिदा आगैया आरा मा होनखो जानु जयेन जानो नामा आंजों होनदों आरा जानु जयेन जानो नामा आंजों होनदों आरोना आर ब्लगा जेल मा होनो थेंक इउ आर होनबाय आरोना जेलनि सिस्टारा अलीजा मा होनखो कौन सी भाषा बोल रहा है बोला है मैं बोरो बोल रही हूँ अभी बोरो लैंग्वेज मानो ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो माखौ स्क्रिनशट बिरदाव होनो माखौ स्क्रिनशट होनो बिरदाव जानुआ सोंदो आरोना
Bido zaman ke be ilbi komenफोरखौ होनदों ilbi komenफोरखौ ओमफ्राय जा खामफैया मान के सिस्टार आई लव यू होनदों बोला है ओमफ्राय जा रामजिया मा होनखो रोमेनजी हाय बोला है हाय हाय रोमेनजी संजया मा होनखो गाज्रि दामोन बाजै गावदां आं अनलाइन जाबा आच्छा नुबाय थायो नालाय बेखायनो बुंबाय आं होनदों गाज्रि मोना मोननाया ओमफ्राय सानाव होबाथाय मानसिफ्रा नुमारो आरोना फैयो आङो 3 घन्टा होयो ओमफ्राय 3 घन्टा बारग'नाय मैया फुङाव खनसे होदों आरो आङो ना मा होनो 9टा ना 10टानिफ्राय होदों आङो बाखिखौ ओरैनो दोनदों आरो आङो सन्देहआखै डब्लिउटि फैनो नागिरा एसे गोबाव नङाबा नै दा आङो 1 घन्टासो होनानै दोनबा डब्लिउटिखौ मा मोननो बिदि जायो आरोना ओमफ्राय आङो मोनायावबो होनानै दोननोबो बायोना ओंखायनो ओमफ्राय जानो मा आंखौ ओइ बिएफआ रायो बेखायनो बिदि एलबि यावनो रायलायो हाहा होनदों जोंना जानुआ होननाय आरोना बिएफआ रायोनो ओमफ्राय बेखायनो एलबियाव रायलायो ओमफ्राय जोंहा जिउ नाङा माहाय होनदों आरोना माहाय होनबाय जोंहा जिउ नाङा जेबो नङाहाय होनदों एनबिया मा होनखो ओमफ्राय जोंहा मा होनदों एनबिया हाय आब' मा ओंख्रि जाखो होनदों आरोना जे ओंख्रिया मा होनो बुदजों आलुसो आरोना आगै जाथ'वाखै ओमफ्राय फुजाया मा होनखो ब्लू देना सिस्टार बोला है जस्ट ओके आरा मा होनखो JLG फ्रेन्ड नोंनि भिडिअ जोबोद मोजां होनदों आरा जोंहा JLG फ्रेन्ड नोंनि भिडिअ जोबोद मोजां ओमफ्राय जोंहा आरलगा बे मेसेज दोनदों ओमफ्राय फुजाया जोंहा मा होनखो सिस्टार ब्लू सिन देना बोला ब्लू दी दिया मैंने पूजा बिरदआ मा होनखो नंगौ ना नङा जाखोरा जानु मा नोंसिना गामिया होनदों नोंसिना गामिया मा होनो आरोना नंगौना नङानो बिरदावा सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा रजनिया मा होनखो माजों आफा गोबावलाय बाजै होनदों आरोना रजनिया माजों आफा गोबावलाय बाजै होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा आरा मा होनदों नोंनि गारनायखौ मोजां खोनादों आब' होनदों नोंनि गारांखौ मोजां खोनादों आब' होनदों आरोना जोंहा आरा आंखौसो होनबाय नामा आगैया होनदों आंखौ ओमफ्राय आरा जोंहा हाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै रमेश ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो रनसायथाम जोंमाफुरि होनदों रनसायथाम जोंमाफुरिनिनो आरोना जानुआ ओमफ्राय जोंहा सुमितआ मेसेज काट खालामदों सुमित बसुमतारिसो माथो ओमफ्राय जोंहा जेलिजा मा होनखो एनबि बक्सटिं साब अच्छा एनबी बक्सटी साफ डन बैक मी प्लीज बोला है JLG ने एनबी आपको साफ किया है JLG ने बैक करने को बोला है ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो हिंदी बुं आब' होनदों आरोना हिंदी बुं आब' होनदों हिंदी बोलना है बिरदआ मा होनखो थोद नङालै अब्ला नों जानु नङा कन्टेक्ट गोनां होनदों कन्टेक्ट गोनां जानु नङानो नोङो बिरदाव सरि बिरदाव होनदों आरोना जानुखौ JLG मा होनखो नंगौ नामा होनदों नंगौ नामा होनबाय जोंना JLG सिस्टारा सन्जया आंनो ब्लु होलाय आं सासे मानसिखौ नायनो होनदों आरोना आइडिसो
मा होनो सरि दे आगै आइडिसो ना आं ब्लुखौ होन आइडियाव आङो ब्लु होनो हानाय नङा दे मा होनो सनजय आगै गाज्रि मोननाङा आइडिसो ना नोंना मा खालामखोसै नोंखौ आर फरायबाय आङो ना ओमफ्रायो सनजया आंनो ब्लु होलाय होनो गैया आरोबाव थाङो मारिबा इस्रा ओमफ्राय जा नोङो इयावनो थालाय आङो ओरै जयो ओरैबो नोङो ओरै जयो ओरै जयो आरो नोङो आंनियाव फैलायबाय आरोना fine okay freak apa hello good morning dan good morning bây giờ nào ăn ke last tang 3732 dong de last out 3732 dong nak kita janua bidawa please screenshot janu please oblane मिथिसिगोन dengan arena bây giờ janua man ke इस्टायावबो फल' दंखायो नोङो बिदाव होनदों इस्टायावबो फल' दंखायो आरोना जानजों ओमफ्राय जान मा होनखो प्लिज प्रफाइला गोजा ड्रेस होनदों प्रफाइला गोजा ड्रेस आरोना ओमफ्राय जोंहा इन्डिया मा होनखो निउ जयनिं आं आब' होनदों निउ जयनिं अके जयनिं आं आब' होनबाय थेंक इउ इन्डिया गै गोजोननाय थाबाय बिदावाव अके जानु हाजेव जाबाय होनदों अके जानु हाजेव जाबाय होनबाय जोंहा बिदावा सोमदो नामा होनदों मादै मादैसो माथो होनदों औ आफानो मादैसो होनदों ओमफ्राय बिदावा सिनायबाय होनदों आरोना सिनायबायखि होनदों ओमफ्राय जोंहा सबिता आगैया हेलौ आब' लाइक डान होनदों थेंक इउ आगै सबिता गोजोननाय थाबाय इन्डिया मा होनखो साब खालामबाय आं नोंनि चेनेलखौ होनदों चेनेलखौ होनदों थेंक इउ इन्डिया आगै गोजोननाय थाबाय इन्डिया आगै ओमफ्राय जयद्रि गोबाव दोन दै हो ग्रियाटी रामन हाय where are you from बोला है मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा बिद'आ मा होनखो नोंलाय माब्लानिफ्राय एलबि आच्छा नोंलाय माब्लानिफ्राय एलबि गिदिंग्रा जाखोरा जानु हाजेव होनदो जा माबाया बिदावा बड'आ मा खालामदों आब' होनदो जेबो खालामाखै आगै एनबिया 34 लाइक दानदो थेंक इउ ओमफ्राय सबिता आगैया अनबाय थेंक इउ जानुआ जामानखो हाजेवसो जाबावबाय दाना सिनायनायखाय बिरदाव होनदो आरोना सिनायनायखाय हाजेवसो जाबावबाय होनबाय जानुआ जामानखो बारा गोबाव जायाखै मैया दाखालैनिफ्राय होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय जा आंबो बिफायाबा माखो जानु मा खालामदों होनना सोंदों नै जानु आंबो बिफायाबा मा खालामदों होनना सोंदों आरोना इन्डिया गैया आब'आ जा मोसानो गोरोंथार माथो दासो नायखांबाय आं होनना नायखुमादों आरोना नोंगौ नामा थेंक इउ आगै एनबि गोजोननाय थाबाय सन्जया मा होनखो बै माथो बाजै गावदां बिदाङालाय माथो होदोंमोनलाय आंनिखौ ब्लु होनदों आरोना ओमफ्राय नोङो मा होनो सन्जय आगै साब खालामगोन ना मागोन नोङो आंहा ब्लुबाथाय एसे बोरैबा मोनोना सरि माबा आइडि बाथाय सन्जय आगै र' दे अबाव थांखोथाय
होबाय आङो सनजय आगै होबाय आङो दे ओमफ्राय जा बेदरा मा होनखो दे अब्ला आफि सना आंना कारेन्ट सर्ट हैनो नागिरदों होनदों ए दे आफा कारेन्ट सर्ट होनोसै आरोना ओमफ्राय जा रितुआ मा होनखो हाय होनदों आरोना आदसा ओमफ्राय जानुआ मा होनखो ओरैनो दङ बिपिएफ होनदों ओरैनो दङ बिपिएफ होनदों जानुआ आंबो बिपिएफ होनखो आङो एसे बेस्थ' दे बिमा लाइक दा होनदो थेंक इउ गोजोननाय थाबाय दे लाइकनि थाखायबो लाइक होनायनि थाखायबो जेबो नङा दे बेस्थ'बाबो आंबो बिपिएफ बिजिबा जेबो नङा ओमफ्राय जा CMM मा होनखो हाय फ्रेन्ड्स होनदों हाय फ्रेन्ड्स CMM ओमफ्राय रितुआ हाय होनदों जानुआ जोंहा अके होनदों आरोना अके ओमफ्राय जेलजिया मा होनखो जोंहा CMM ब्लग साब खालामबाय लोगो बेक खालामफिनदो प्लिज होनदो आरोना लोगो बेक खालामफिनदोनो जेलजिया CMM नोंखौ साब खालामबायनो बेक खालामफिनदों आरोना भिडिअआ जा मा होनदो आफाय नोंखौ दे एक्टरनो खोन्था हरगोनलां जानो होनदों नोंखौ दा एक्टरनो खिथा हरगोनलां जानो होनदो आरोना जोंहा भिडिअ आफाया ओमफ्राय जाना मा होनखो थोद बिरदाव होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा सनजय आगैया मा होनखो ओमफ्राय मानो होनो हाया होनदोंमोन नों बाजै होनदों माने आगै बिदिनो सोरनोबा होजाला बायाना आइडिफ्राव सनजय आगै ओमफ्राय आं होबाय आरोना नोंनो ओमफ्राय जोंहा आरा नाइक माबाय आरोना आरा जा अन थेंक इउ जानुआ अन बिरदावा जा मा होनखो आंथ' थाब मिथियाहाय हाजोआव थाब मिथियाहाय हाजोआव खोन्थाहरगोन बेयाव ओमफ्राय सेंग्राफोरजों रायलायबाय थानायखौ होनदों आरोना बेयाव सेंग्राफोरजों रायलायबाय थानायखौ होनबावदोंसो जा बेद' आफाया आरा मा होनखो जानु जयेन मि होनदों आरोना जोंहा आरबकआ मोजां ओमफ्राय जोंहा फै 10,000 मा जाखो बेलाय हेलौ आब' ओंखाम जाखांबाय नामा आब' होनदों जाथ'वाखै आगै ओंखामखौ फै ओमफ्राय जा आरा दोनहरबाय आरोना जानुआ जा मा होनखो थांदो नोङो बिरदाव होनदों जानुआ बे थिनहरदों ओइ मोजां माइनावआ जा मा होनखो बाजैया जा समायनाथार होनदों आरोना जोंहा माइनाव बसुमतारिया थेंक इउ होनदो ओमफ्राय जा आरा मा होनखो हारहरबाय आरोना जोंहा हारहरबायनो जा आरा सोरनो हरखो होनदो ओमफ्राय जा बेदआ मा होनखो होखारलायबावबायहाय हनै आफि सना आंखौ हाजोआ नोङो मा होनो बेदआव आफा खिथाहरनो नागिरबायबा ओंखायनो होखारलायलांबाय बियो ना जानुआ बिनानावा रायलायखौनो रायलायदों होननोसो नागिरबावो नालाय नोंबो आफा जारलासोना नोंजोंबो ओमफ्राय जानुआ मा होनखो आर ब्लॉग जयन हो जाओ बोला है आर ब्लॉग जयन हो जाओ बोला है जानु ने ओमफ्राय जा पूजाया हेलो सिस्टर आप कहाँ से हो बोला है मैं पूजा में आसाम से हो पूजा ओमफ्राय जा फैया आब' खबरा मोजां ना होनदों खबरा मोजांथ' आगै आंनिया ओमफ्राय नोंनिया मारै दे फै खिथादो जानो जा होनदों गुलुआ मा होनदों हाय सिस्टार होनदों ना हाय सिस्टार गुलु आरा मा होनखो आब' थांनोसै आङो डिउटि टाइम जाबाय आंना होनदों बाय बाय अके मा होनो आर ब्लग बाय आगै डिउटि टाइम जाबाय आरोना नोङो आरो दा माबाबावनो नामालै ओमफ्राय जोंहा माइनावा मा होनखो बाजैनि फुल नामा मा रावबो अननानै खोन्थानाय होनदों आरोना आंनिखौ सोंदो आरोना आंनिया मा होनो बिश्वकबि होनो आरोना माइनाव आगै ओमफ्राय जोंहा बिदा मोनगोन दा नोंहाबो हाजोजों लोगो जाफादो आरो आफि सना ओमफ्राय होनदो लोगो जानांगोनथ' आरो बिनानावजोंलाय आफा
ओमफ्राय जोंहा बिरदावा मिनिबाय गाबबाय नामा ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनगोन नेपाली फ्रेंड्स का साथ जॉइन हो जाओ ना गाइस बोला नेपाली फ्रेंड से मतलब जॉइन हो जाओ गाइस बोला है पूजा साउथ ने ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनगोन आप आसाम से मैं आसाम से हूँ आंहासो पूजा जॉइन हो जाओ बोला है पूजाया आप आसाम से मैं आसाम से हूँ बोला अच्छा आसाम अके फुजा जानो मा होनखो ओंखारबाय ओंखारथ'बाय आङो बाजै दा फैफिनगोन बाजै होनदों दे दे जानो ओमफ्राय जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा जेलिया मा होनखो फै फै फैसासो लिरबावदों फै साब खालामबाय बेग प्लिज होनदों आरोना फै नोंखौ जेलिया साब खालामबायनो ओमफ्राय बेग हरफिननो थिनदों आरोना ओमफ्राय माइनावआ जोंहा अके आब' गोजोननाय थाबाय खोन्थानायनि थाखाय होनदों आरोना गोजोननाय थाबाय आरोना माइनावआ बेयो ओमफ्राय फुजाया मा होनगोन आसाम इण्डिया आसाम नेपाल बोला आसाम इंडिया आसाम नेपाल पूजा मा होनगोन दीदी फिन मी बोला है फिन में पूजा ऑलरेडी एक है डीबीटी सर का फिन मारा हुआ है सोरबा लोगो जानबा अगर ज्वाइन करना है तो ज्वाइन हो सकता है डीबीटी सर से अभी इसका मतलब फिन मारा हुआ है पूजा ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनखो दीदी फिन मी बोला है ओमफ्राय जोंहा अटेमा मा होनदों अटेम अके हेल' होनदों आरोना हेल' ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनदों दीदी फिन मी बोला फिन में मतलब ऑलरेडी है ओमफ्राय फुजाया मा जोंहा वीडियो का मा होनदों गुड मॉर्निंग मैम बोला है गुड मॉर्निंग कैसे है आप बोला मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनखो दीदी फिन मी फिन मा डीबीटी सर का फिन है आप क्या करो आप ओमफ्राय वीडियो दं मा होनदों मेरा आईडी पिन कर दो ऑलरेडी पिन है आप क्या करो ओमफ्राय जाया मा होनदों आं नङा दे मालाय
Mana dia Fujapi mardo bola Fujapi mana man kayaknya नोंसोर ना न'खराव सोर सोर दं बाजै होनदों माइनावा जोंना मा होनो फिसाला ओमफ्राय आं ओमफ्राय मा होनो बोराय दं आरो ना माइनावा गई जेल जामान के वीडियो रबा सावधान बैक प्लीज बोला JLG सब मतलब सब किया है आपको वीडियो रिटर्न करने को बोला है जानुआ जामानखौ फैफिनबाय आं बाजै फैफिनबाय आरो जानुआ जा अन थेंक इउ माइनावा आं थांथ'नोसै दे बाजै सम मोनबा फैफिनगोन दे बाजै हामा मोननाङा होनदो जेबो मोना दे माइनाव आगै ओमफ्राय जेल सिस्टारा फुजा जी मैंने सब कर दिया है रिटर्न करो प्लीज बोला है सब किया है आपको JLG पूजा सॉरी JLG ने पूजा आपको सब किया है रिटर्न करने को लिए बोला है रिटर्न कर दो हेलो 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 गाइस कौन है मेरी लिस्ट में गारिखौ सेस माबाजोब्बाय आरोना गारिया सेस मा जाखो बियो ओमफ्राय माखौ माबाबावनांगौ माबोरै खालामबावगोन बे गारिखौ माथो गेलेखाजोब्बाय मानो खेवजोबखो गारिखौ बासामायनो बेसे जोब्बाय माथो ओमफ्राय थामजिर' हेलो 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 बोला हेलो हेलो ओमफ्राय जानुआ बिमा फिसा सानैल' जायो नामा बाजै होनदो बिमा फिसा सानै औ ओमफ्राय ओइ खाथियाव बिब' थायो आरोना जानुआ गै मानि चार्जार मा चार्जारा मबाइल चार्जारा बेखौलाय मानो लांदों बेहालाय आंहानो सार्ज होनो नांगौ नै सार्जानो गैला मानो लांदों बेहालाय बेखौ खर'मायनो लांदों नामा ओमफ्राय जानुआ ए होनदो आरोना चार्जाराव बोरो अबेयाव रुमाव नायलाय दंना गैया नायहैथोंलाय ओमफ्राय बिदुरा मा होनदों खाना खाया है आप बोला है र' दा लायगोन आं दसे होथों र' नोंना सार्ज जाबायना नोंना खाना नहीं खाया है मानो खोथों जानांगौ जाखो एफा थाब जोबाना गोबाव थायो जोबाखै जोबा एफा थाब जोबा आरो बायगोन माथोलाय ओमफ्राय बे माखौ नांगौबा खनदो इसोरखौ खनदोलाय नांला होमबालाय आङो सिबगार हरनोसै नांलाबा नांला दा नांलाबा सिबगार हरनोसै आङो हेलो हेलो गाइस कौन है नांलाबा माबाजोबदो Thank you. Please accelerate. Thank you.
माने सेस बिसि जोब्बाय आं जाखाला ओमफ्राय माखो शर्मा जे मेरे वीडियो रबा सब कोरिशु कमेंट सेट बोला है मतलब जेल जी ने आपको सब किया है वीडियो कमेंट सेट करने को बोला है कमेंट ये दिया है जो इंसान की तरह ऑन किया वीडियो में ओके बोला धनिया ये प्लास्टिक स्टाना नोङो बेखौ सासोथ' नाङाब्रा दा बेखौ सास बख'बाय थानाङा बे बासाया जिगोन ना hello kenapa nोङो बेखौ लाइक ओमफ्राय जेल जे सिस्टाराबो अन आरोना ओमफ्राय जिउना हामा खबर मा खबर हाय मा खबर नामा जाखो मोजां खबर होनदो मोजां खबर होनदो Mendorong tiap hari dengan kumut rồi tiap hari bola hai kumut bây giờ gini nama hello mera hello gini zina nama kalam dengan garis abdeng salam hello lagi kemudian ke hai ki kobor kalmor perteman deh আপনার কিনে কোয়া খবর জিউনা मा खबर बेरना मा खबर खबरा दङ बिदिनो आरोना ini ना owner ना thank you आं बिदिनो माबा नोङो बेखौ लांदो थांलाय लायलाय enggak ini mana hello sponsor sedang kan ini dari disclaimer please comment karo deh suri Port Kumar Bongaigaon Port Bongaigaon sana ini sih hello guys kan hai please comment karo like karo deh Curi boyfriend asing lagi boyfriend hai boyfriend husband ase kita ase husband nai dia duty dia ase beta ase beta
Maksud zır kayana husband SSB department কাম করে এতিয়া ঘৰত আছে এতিয়া ঘৰত নাই খেমতে থাকে মানে Prosanto hai hai Prosanto hai hai Zilna खबर सुनी मेरी प्यारी बीके बोरो सो बीके बोरो के सो स्वीट बोला है ओके सुमित क्या कर रही हो सुमित प्रशांत हाय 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 बोला है हाय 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 cuma aku boleh dan aku mana sih aku boleh Prosanto hai Rika hai sama Rika princess gitu aku ini cuma ya dari aja kuah Suki hai my princess bola hai hai kemudian mah kemudian dia nanti jangan lagi ini dia kemudian Japan juga nih kita सुमेधा अभी आप बहुत प्यार लग रहा है रे बाबा बोला है ऐसा है क्या रे सुमित तुम क्यों है Sambil nangga, very beautiful bola. Oh, thank you. Sambil nangga, nice your dress bola. Thank you. Sumit. Sambil dress ko अच्छा लगा. Thank you. Sumit. Kare. Orang mengira demai semua orang bahasa itu dari mana? Thank you. Mirror. Sambil nangga, हम क्या करूँ दिखे बोरोसी आप क्या करो आप लाइक ही दे दो सुमित आप लाइक दे दो बस आपको बस आपको देखते रहे देखता रहे बोला ऐसा है
Sumit Mirotnya क्या होगा मा खालामबाय दाना औ जेबो खालामाखै Sumita like that then thank you गोजोननाय थाबाय Sumit oh thank you very much Sumit बोरो से बात कर रहे हो thank you very much like देने के लिए so beautiful बीके बोरो जी बोला है तो सॉरी so sweet बोला है बीके बोरो जी okay thank you Sumit वैसे मेरा मतलब तुमसे मिलने को दिल करता है बोला है ऐसा है आप बताओ अभी मतलब क्या कर रहे हो आप सुमित खाना खाया कि नहीं खाया बोडोलन supaya good morning na na mako bode dikit gimana bodolini good morning koborado begina mana bodolini panenya le mama le koborado sekali deh sih jiu na ngamang ti kongso ba deh na saya mabare mana bujangan lu sudah jiu na ngagai Bây Sumitaman तुमने क्या बोला खाना हो गया है अरे खाना हो गया है ओए बाबा खाना ऐसा खाना हो गया है बस मेरा बस को दिख रहे रहे दे रे बाबा बोला ए मतलब मैंने तो मेरा गब्बर आपको गया मेरा मगर हमको पता है कि आप प्यार हो गया रे बाबा हमको बोला ओ ऐसा हुआ रे ऐसा हो गया क्या रे नहीं बाबा बाबा मत कर प्रियन मत कर सुमित हाँ सुमित sudah baik Sumit ने जिंनाङा मानो बाजैलां ओंखारथ'बाय दे जेबो नङा जिंनाङा दै सुमितआ बहुत सुंदर हो इसलिए यार हो गया रे बाबा बोला है ओ ऐसा है जिंनां बाय बाय सुमितआ बहुत अच्छा बोला है बहुत अच्छा बोला है थैंक यू दे hello Ramzida hai কি কৰিছা বানা Ramzida একো কৰা নাই এনে আছো Ramzid একো কৰা নাই এনে আছো Bây giờ mirror okay mana bukan bahasa Iran dan ana bungai dong वैसे मेरा मतलब पता नहीं आपसे कब मिलूंगा बोला है हाँ पता नहीं है जीवना ना बाय बाय जीवना कोई दोस्त नहीं है रे बाबा बोला है आपका कोई दोस्त नहीं है
तो अच्छे से मतलब 10 सुन के ले लो सुमित, अच्छे से 10 सुन के ले लो। ओमफ्राय जामी रोनाल्ड' जों मोनफा माथो होबा लिरना आंथ' सिनायनाय नङा रायलायबाथ' मा होनो माथो होबाथ' माथो होगोन सुमित लायनो सोरदों मिरर मिरर अके मिरर दैमारि रायलायो मानो रायलाया जानो Tragic song Azong समझ में नहीं आ रहा ट्रेजिक चंगमा क्या लिख रहा है एस बी हाई बोला हाई एस बी सुमिरा आप कोई अच्छा सा दोस्ती करो दो रे बाबा हमको बोला अच्छा सा दोस्ती है मतलब उनके देना है क्या रे तुम्हें अच्छे से मतलब दोस्त उनके देना है Ini roda sa oke mbak na phải giờ đi BMW hai ba giây bảy hai à đấy सुविधा हाँ हाँ दोस्त मिलना भी मुश्किल है सुमित बट कोशिश करना पड़ेगा ना कोशिश करने से तो मिल जाएगा ना सुमित नितेश हाय मेरा नाम हाय नितेश terus terus dia berkomentar जाथावना आरो गैया गुबुनाव सिख्ला नोंजों रुजुजाथावना हा होनदों ए नंगौ नामा होनदों मा एकादश अके ओमफ्राय जों जिउ नाङा बायबाय ए बायबाया ओमफ्राय जों हाय होनदों हाय हेल' सुमिरा मा होनदों आप जैसा कोई है दोस्त तो बोलो रे बाबा रे मतलब मेरे जैसा दोस्त चाहिए मेरे से भी अच्छा दोस्त मतलब सुनेगा तो मिल जाएगा ना सुनी दोनों मिलके चुनना पड़ेगा पैसा नितेश मेरे आईडी को पिन आईडी आईडी में पिन मारे ऑलरेडी है नितेश अब क्या करूँ मैं बताओ ऑलरेडी पिन है आप क्या करो एन सिस्टर tidak aja like dan Pak Ade thank you sister गोजोननाय थाबाय ओमफ्राय जों एथार' सामांखौ बहानि जाखो आब' आलाय आङो बङाइगाव ओमफ्राय सुमिदा मा होनदों अरे बाबा आप कैसे बोला सुमिदा हा हास्राना है बड'लेण्डनिया मा होनदों आङो लाइकल' दे आंना टाइमा गैया लाइक 50 लाइक दान दे बिदिनो दे बड'लेण्डनि बिफा जेबो नङा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे लाइभ होनायनि थाखाय ओमफ्राय जा एम सिस्टारा मा ओंख्रि संखो आगै होनदों ओंख्रिया बुटजों आलुसो सिस्टार जोंनिया ओमफ्राय सुमिदा प्लिज बोला ओके सुमित ओके दोनों मिलके कुंती उड़े आपके लिए दोस्त रे बाबा है सुमिदा हंस रहा है Alanggar, Ulumbar aja, hello, Ulumbar.
Seni seni ena sistera kamaniano dasa jepangdem agay deo kamaniano kemarin tuh mau nana sister saya belum sister बस मेरा हा बोला है आप कितना प्यारा हो रे बाबा बोला है आपको तो बहुत शायरी आता है इसमें दे दो से खाना लाइन दसे खाना फिसाजोखौ लायनांगौ दे लायनांगौना दे नानिखौ आरोना जोंना बन्द' माबायावसो 21आवसो खुलिगोन नामाथाय दासो जोबदों दासो फरायबाय ओमफ्राय सिस्टारा थेंक इउ सिस्टार थेंक इउ ओमफ्राय बांग्लादेश का हो गया थैंक यू मेरी दुश्मन के लिए बांग्लादेश ओके एंड सिस्टर और थैंक यू एंड सिस्टर और थैंक यू बांग्लादेश लिखा है ओके थैंक यू बांग्लादेश से है आप ओके थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए एंड सिस्टर और थैंक यू सिस्टर और थैंक यू सिस्टर थैंक यू भारी कोटाई बोला है भारी कोटाई मतलब फोर पूछ रहा है क्या रे चले ना फोर पूछ रहा है ना बारी कोटाई बारी मतलब मैं असम से हूँ असम बङाइगाव मजा BMW मा गोबा जै सनाया नायनो समायना खारले होनदों आरोना ओमफ्राय नंगौ नामा आगै होनदो माथो इयाव जायानो इयावसो जागोन ना जायालै मेसेजालाय मसु मैडम अंकल बता नहीं कब अच्छा दोस्त मिलेगा रे से हमको बोला मिलेगा रे एक मिलेगा अच्छी से दोस्त मिलेगा सुमेद आपको भी चिंता मत करो बहुत अच्छी लड़की मिलेगी दोस्त मिलेगी बस सुमेदा अभी जाओ रे बाबा हम अभी जा रहे हैं बाबा हम बोला ओके सुमित थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय एना मा होनदो सिस्टारा मोनबाय आगै ओमफ्राय रायलायथ'ला अनल' होनदो दे जेबो नङा दे सिस्टार सिस्टार on thank you नहीं मिलेगा तो आपको दोस्त बना लूंगा रे बाबा ओके बोला ओके नहीं मिलेगा तो मुझे दोस्त बना लीजिए राहुल हाय राहुल सुहाना hello sister Nana Suhana hello sister bye Sumida bye so sweet girl bola bye Sumit handsome bye
And sister one, thank you. Suhana Manka. And sister one. And sister Honorana, thank you, thank you, thank you. हंसता है कभी रोता है किसका नाम hello hello guys and sister one, thank you. That's on mana ziu na bo on. And sister one, thank you, thank you. ओमफ्राय जा बि बर'आ मानखौ ओइ बाजै मा खालामदों होनदोंना जेबो खालामाखै मा होनो बि बर'आ sister one, thank you sister. ओमफ्राय जा सुहाना माखौ रिप्लाइ नहीं आया क्यों सुहाना रिप्लाई नहीं आया जो पहले का है जो पहले मतलब आपने लिखा है उसको ज़रा समझ में नहीं आ रहा मुझे सुहाना उनका जाती आ रहा मांग खाना खाया है बोला खाना नहीं खाया है डियर खाऊंगी और डियर ओंखाम जाबाय बाजै जाथ'वाखै आगै ओमफ्राय जों मेटलेस मांखौ हेलो मेम बोला हेलो सोरनि थाखो होनदों ओके उद्धव तुम्हारा नंबर दीवाने नाइना बियो मा एसे दावराव खोनादों आरोना दावराव खोनादों आरोना फिसाला हारसिंनो सल' खनगासिनो sister owner na thank you sister thank you
thank you sister. Bây giờ Mayna boroआ हाया बुंदों हायाखै Mayna बoroआखै and sister on thank you Mayna boroआ हायाखै नोंहा हेपि बार्थडेखौ बिस खाना लाबाय दानो बेखौनो होगोन ना दिखूंगा नहीं एक मिनट दिखूंगा नहीं हाँ बता है मुझे तुम क्या करेगा मुझे पता है यूट्यूब नहीं देखोगे उसको गाड़ी का फेसबुक में डाल एक मिनट इसमें फेसबुक नहीं है इसमें नहीं मारा ऐसे फोटो खिंचवाऊंगा दोनों फोटो भी अच्छा नहीं होता इससे फोटो में अच्छा होता है DW मांखो बाजै दिनहै जागोन दे आंनि खामानि दङ बाजै आंना सना दे बाजै दिनै जागोन दे आंनि खामानि दं बाजै सना दे मा होनो दिनै जाबाय आरोना जाबाय अके जागोन दे मा होनो BMW खामानि दं आरोना दे जेबो नङा दे मैना मानखो माहा दं आब' होनदों आरोना बङाइगाव दं मैना बर'आखै र' ओमफ्राय जा सिस्टारा ओइ आयं सना होनदों मिनिनानै हाथरदों नै नोंनो होनदों मथुआवसो एकदम डेन्जार डिस्टार्ब लै एलबि दोनबा दलद थायो एलबि होबा ओमफ्राय माबायो आरोना ओमफ्राय जा सिस्टारा मा होनखो बार्थडे जानोसै नामा आयं होनदों बार्थडे जानोसै नामा औ बार्थडे जानोसै माबा बिस्थिबाराव सिस्टार गारि बायनानै दोनफैखाबाय गैला गेलेजोब्बाय सेस गेलेजोब्बाय आलासो ओमफ्राय अमरुदा माखो लाभ इउ डार्लिं बोला है मैना बर'आ ए होनदों आरोना सुरियाया माखो मा एसे नाथार नुदों नोंखौ होनदों आरोना नोङो माबे डिस्ट्रिक्टनि होनदों आङो चिरां डिस्ट्रिक्टनि चिरां आरोना डिस्ट्रिक्टआ एनारा माखो हाबाब होनदों आरोना हाया जा हाय होनबाला हाय माइनाया मांगो आब'ना गुमैया बहानि आब'ना गुमैया बहानि गुमैया बिजनि मैना बर' ओमफ्राय सिस्टारा हा एडभान्स गिफ्ट होजाया होनबाय औ बिदिनोथ' माने बार्थडेनि माबा बायहैदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव नोंहा मा होनो ओरैनो लायो आंखौ आरोना नोंहा बेखौ होदो आंनो होननानै लाहोखालायबाय गेलेफैबायसो जेबो जाया जेबो जाखाया आरो जारलासो गावनो होगोनखौ ओमफ्राय गावसो बासिबावो आरोना सिस्टार इदि जारलाखा ओमफ्राय जों साया मा होनखो हिन्दी जानता है बोला है हिन्दी जानता है तोरा ओमफ्राय मैनाया मा होनखो बाजै होनदो मोजां होनदों आरोना मोजां होनदों जाखो लोगो इथा जाबायसो माथो ओमफ्राय जोंहा सिस्टारा मा होनखो एना बार्थडे फैबा बुरखाय सिनगोन बे आयंआ हानो ओमफ्राय बार्थडे फैबा आरो गारिखौ आरो नै मोनसे मैयानो लाबोखाबाय गंनै ओमफ्राय आंनो मा होगोन होननानै सोंबावो बेखौ गेलेबायना गोजाम जानाय बायदि मोनबाय ओमफ्राय मा होगोन नोङो जाबाव होनना सोंखाबावलायबाय आरोना आसलसो ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो दांथला नंला नायथ'ला नंला आंगौ हामाखै
नोंला आंगौ हामाखैया दे दियारा मानखो बुजिबाङासैलै आङो दियार क्या बोल रहे ज़्यादा समझ में नहीं आ रहा नायथ'ला मा होनो दोनथ'नोसै आरोना फिर मतलब हा बाय लानोसै दियार ओमफ्राय अनिला जोंहा नेपाल बोला है ओमफ्राय जोंहा साया मंगो आप किधर का है बोला मैं आसाम बङाइगाव से हूँ मैं मानखो आं बाक्सानि आब' सोरां ब्रह्म सोरां ब्रह्मआ बाक्सानिया आदसा सोरां ब्रह्म आरोना के ओमफ्राय एन सिस्टारा हा आयं सना एडभान्स हेपि बार्थडे सना होनदों एडभान्स हेपि बार्थडेआनो अनिला मांगो नेपाल बोला है नेपाल मदेसा मा होनदों हम ला हा लाइक दान बाजै होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे मदेस आगै ओमफ्राय केबिया हिन्दी बोलो ना बोला है हिन्दी बोलना है भाई ने माय नाम अनार ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा आपका यामांको आंनि सना होनदों आरोना केबिया मा होनदों हिन्दी बोलो ना बोला हिन्दी आपका ने क्या बोला यू आर सो क्यूट बोला है थैंक यू होनदों केबी हिन्दी बोलो फी बोला है हिन्दी एन सिस्टर मा होनगो मदेस आफा गुड आफ्टारनुन होनदों एन सिस्टारा मदेस आफा गुड आफ्टारनुन होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा मैना बर'आ माला हाबा जाखो आब' होनदों फिसालायानो देरलायबाय मा होनो मैना आगै बुरैबाय नोंबौआ होनलायदो ओमफ्राय जोंहा फिसालाया क्लास 1 मोनलायबाय केबिया गैया साबसाला होनदों आरोना सबसेला ओमफ्राय जोंहा आपकाया मांखो what is smile subscriber you what is smile what is smile subscriber you मतलब मेरी सब्सक्राइबर है थैंक यू आपका थैंक यू वेरी मच ओमफ्राय जोंहा मदेसा मा होनखो गोसोखौसो बोरैबा मोनबाय आं नोंखौ नुनानै हा हो नामा दे नारा सल' खनबाय आरोना मदेसा गैया ओमफ्राय जोंहा मदेसा गुड आफ्टारनुन आइ गावदां होनदों जोंहा गुड आफ्टारनुन आइ गावदां होनबाय नै मदेसाबो केबिया हिंदी नहीं बोल मतलब हिंदी नहीं बोला ना मैंने तो मतलब हिंदी कमिया लिखी दिसे आरोना केबिने मैनाया बोला ओके मदेसा जा आइ बिखुनजो होनना मिनिहरदों आरोना मदेसा आइ बिखुनजो होनना मिनिहरबाय ओमफ्राय जा बुलुंगाया मा होनदों हाय फर्स्ट टाइम लाइक डान बोला थैंक यू वेरी मच बुलुंगा फर्स्ट टाइम आरोना लाइक डान थैंक यू मदेसा मा ओंख्रि जाया बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै माबा ओंख्रिया मा होनो बुद आलुमोन आरोना ओंख्रिया जानोसै एबार होनदो दिल मा हाय बोला है हाय दिल फिया हाय बोला हाय ओमफ्राय जोंहा मा मोनजिला मा हेल' बोला हेल' ओमफ्राय फि मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया मोजांथ' आरोना फियागै एन सिस्टारा आफा होनना मिनिदों केबिया कि खबर होनदों खबर फाल मर ओमफ्राय एसामिस जाना ने एसामिस ना जाने रे लिखा तो सीनी ना पाए माने অলপ मतलब কথা পাতিব পাৰিম অলপ পাৰে মানে কথা ओमफ्राय एन सिस्टारा सिस्टारा अनार ने
Oke, Modesa manke मा ओंख्रि जाया आइ होनदों मा ओंख्रि जाया नो सिस्टार सोंदों आरोना मडेसा आदाया ओमफ्राय किबिया manke अकमिया जाने नाकि होनदों अकमिया नाजाने रे अलप अलप जाने होनदों लिखाथ' सिनि नाखाय रे अकमियाथ' केबि Esamia akamia moja ba जाने समीस मोजा राजेश मंक सिस्टर आप क्या काम करते हैं बोला है मैं कुछ काम नहीं करती हूँ राजेश मडेसा अखा हादों कारेन्ट गैया होनदों अखा हादों ना कारेन्ट गैया अखा हाबाथ' थाखाया कारेन्टआ नामानखो आलु जल लाइ भाजासो आफा होनदों आलु जल लाइ भाजा मोननो आरोना एन सिस्टारनिया मडेसागै ओमफ्राय जोंहा निजया खि खबर रे बात करे लावगि आबै सोर जालायखोलै होनदों खि खबर फाल खबर होनदों आरोना बात करे लावगि बाजै होनबाय आरोना बात करो निजय बर' होनदों मडेसा गोथावाय होनदों ओमफ्राय जादा दशरथ नार्जारिया हेल' आब' होनदोंना हेल' आगै ओमफ्राय जा मडेसा मानखो बाजै आदाया मा मावो होनदों आरोना नोंगौ मैया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो मडेसागै मडेसा एन बिखुनजो होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जा बिरां अके बिराङा जामानखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया जोंनिया बुद आलुसो आगै बिरां ओमफ्राय एन सिस्टारा मा जाखो मा आफा सना होनदों मा जाखो मा आफा सना होनदों जोंहा एन हाउस सिस्टारा ओमफ्राय जोंहा दिप कुमारा मा आंखो खाम बहुत कर रहा है लाइव वीडियो बना रहा है ना बोला है काम बहुत कर रहा है लाइव वीडियो बना रहा है ना बोला है हाँ तो क्या करो करना पड़ता है दीप कुमार क्या करो मडेसा मानके एन बाजै मानके एन बिखुनजो खावलाय हाबसोलायनाय मिनि स्लुनाय बोरै बावनो हानो होनदों आरोना एन बिखुनजो खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनाय बोरै बावनो हानो होनदों जोंहा मडेसा एन सिस्टार ठाकुरा मांखो लयेस्ट बिउटिफुल बोला है थेंक इउ होनदों इलिजाया मांखो हाय आब' लाइक दानबाय थेंक इउ आगै इलिजा गोजोननाय थाबाय सुरियाया मा जब मावो सिस्टारा आं जेबो जब मावाहाय मा होनो सुरिया आगै ओमफ्राय जादा दशरथआ मांखो जा अबेनि नों आब' होनदों आं बङाइगाव आगै मा इदि फैयोब्रा आंनालाय सुकुश्रीया मांखो हाय बाजै मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै सुकुश्री बिन्द'आ मांखो हाय होनदों आरोना हाय इलिजा आगैया मांखो सुकुश्री जयेन मी बोला है बिराङा आब' नोंना फिसाजो दंबा आं लायगोन आरोना फिसाजो गैया फिसालासो बिरां आगै ओमफ्राय जोंहा मन्जुनाथआ मा होनदों हाय होनदों आरोना हाय मन्जुनाथ ओमफ्राय एन सिस्टारा मा होनखो सोरखौ आफा बिस्वनाथ मांखो सोरखौ आफा बिस्वनाथनिया नामा आफा होनदों सोरखौ आफा बिस्वनाथनिया नामा आफा होनदों जा एन सिस्टारा एन हाउस सिस्टारा इलिजा आगैया मांखो
ओके दशरथी जॉइन मी बोला है इलिजा ने ओमफ्राय इलिजा आगैया मा होनखो एन आब' होनदों ओमफ्राय जोंहा दिप कुमारा मा होनखो बेस्ट अफ लाक बेनो मा होनखो बेस्ट अफ लाक बेनाथ' र' गुड मा बिनाथ' र' गुड होनदों आरोना बेस्ट अफ लाक ओमफ्राय मदेसा मा होनखो बा माथो नोङो नायबायसो आरोना बिना लांनानै मा बा एन आइ मेथायै मिथियो बादि होनथारबाय होनदों बा एन आइ मिथियो बायदि होनथारबाय होनदों आरोना जा मदेसा एन हाउस सिस्टारखौ ओमफ्राय जा एना मा होनखो एन सिस्टारा इलिजा आगै मोजां जाखो सनानदों मा जाखो इलिजा आगै मा जाखो सना होनदों इलिजा सोंदों आरोना मा जाखो होननानै सुकुस्रिया मा होनखो मा ओंख्रि जानाय होनदों आरोना ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंनिया माबासो बुटजों आलु होनसै आंबो थुखैनांगौ र' फिसाज्लाखौ थुखैनोसै ओमफ्राय इलिजा आगैया दालि होनदों दालिनो एन सिस्टारा जोंहा मा होनखो मबाइल गंसे आराम जादोंमोन आंहा लांलायबायसो र' एन सिस्टारा आङो मिथिया थ' आफा होनदों जोंहा एन सिस्टारा आङो मिथिया थ' आफा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा उद्धबा मा होनखो तुमार करकट बङाइगाव ओमफ्राय जोंहा मा होनखो दारेनादा सरि दरे अके दसरदा माथो खाथियावनो आब'लाय होनदों खाथियावनो आब'आलाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा शिबु हाय बेबी आई लव यू बोला है मदेसा मा होनखो मैयासो फार्स्ट टाइम नुफेरदों आङो खावलाय हाबसोलायनाय मिनि स्लुनाय होनदों जोंना माबाया मदेसा मैयासो फार्स्ट टाइम नुदों होननानै खिथाबाय एन सिस्टार नोंनो ना ओमफ्राय मदेसा मा होनखो एन बिखुनजो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एन सिस्टारा मा होनखो अके आफा होनना मिनिदों आरोना दानसोरा आगैया हेलो बाजै होनदों हेलो आगै दा एन्टनिया मा होनखो हाय बिउटिफुल आई लाभ यू बोला हाय ओमफ्राय जोंहा देरहासार आगैया मा होनखो दिनैसो मोजां नुदों दा बाजै दख'ना गानना होनदो नोंगौ नामा आगै होनदो मदेसा मा होनखो बाय बेटारि गैला बाय बाजै होनदो दे जेबो नङा मा होनो मदेसा आगै आंबो माबानोसै र' एफाग्राब जाथारथोंसै आरोना ओमफ्राय मदेसा मा होनखो बाय आइ बिखुनजो होनबाय नों ओमफ्राय एन सिस्टारा बाय आफा मदेस होनदों जोंहा बाय आफा मदेस होनबाय जोंहा सबिता नुजाफैदों आरोना मा खबर आब' होनदो खबरा मोजांथ' आगै सबिता नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोंहा दानसोरां आगैया माबारैखो होनदो ओमफ्राय जोंहा चन्दना मा होनदो हाय বাইদেউ কি খবৰ ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা चन्दन रय अके ओमफ्राय जोंहा सोरनि बिदि जाखोलै योर क्यूट बोला है रे ओके योर क्यूट बोला दानसोरां आगैया जाखांबाय नामा बाजै होनदों जाथ'वाखै आगै दानसोरां सबिताया मा होनखो मोजां आब' होनदों आरोना मोजां आरोना आगै दे मोजांसो जानांगौ आरोना ओमफ्राय जोंहा प्रहलाद अके प्रहलादा मा होनखो जोंहा हेल' होनदों आरोना हेल' प्रहलाद आगै चन्दना जोंहा फालदिया होनदों आरोना फाल आरोना अके ओमफ्राय जोंहा
Chundun rồi ok phát khala ne nine de moi matlab khawa nai tia olop pisot kham deha ma oंख्रि नो ओंख्रिया बुदजों आलु जहन हाय बाय ना सबिता गेमांखो मा मैगं जाखो आब' होनदो ओंख्रिया माबा बुदजों आलुसो ओमफ्राय जोंहा आब' मा ओंख्रि होनदोंमोनलाय होनदों आरोना जोंहा दसरदा गैया जोंहा मा ओंख्रिया बुदजों आलु आगै बुद आलु बुद ओमफ्राय एनसिस्टार वन ओमफ्राय एनसिस्टार अन जोंहा ओमफ्राय सबिता आगैया किउट नुदों होनदों आरोना थेंक इउ आगै सबिता देरहासार आगैया गोदाव बेनो बाजै गोदाव बेनो बाजै गोदान बेनो बाजै होनदोंना गोदाव गोथाव बेनो बाजै होनदों बुजिबाय गोथाव होनदों आरोना अके गोथाव बेनो बाजै होनदों गोथावालाय आगै देरहासार एनसिस्टार वान दसर आगैया जामांगो आगैया आब' आं नोंनि निउ साबसक्राइबार होनदों थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे थेंक इउ स' माच दसर नार्जारि आगै एन सिस्टारा अन थेंक इउ ओमफ्राय सबिताया दे आब' होनदों आरोना होमबा होनदों दे आब' होमबा होनदों 2 मिनिट ओमफ्राय जायाखै बाजै लिरनाया जादों दे बुजिखाबाय आङो आगै जेबो नंला दाननांला देरहा आगै थाथोंसै बेनो गोथाव लिरदोंमोन ना ओमफ्राय जायाखै बाजै लिरनाया ओमफ्राय जेबो नङा दे ओमफ्राय औ जायो बिदिनो आंनाथ' मा थुफ्रां थाङो मबाइलाव फिसा थानाय ना बिदिनो मिस्टेक थांखायो आरोना मिथिखायो आङो जेबो नङा देरहा आगै एन सिस्टार अन थेंक इउ दै ओके जल्दी 1 मिनिट दसरदा नार्जारि आगैया दाबो ओंखाम जायाखै नामा आब' होनदों आरोना जाथ'वाखै आगै जानोसै आरोना एसे थांनानै सिस्टार अन थेंक इउ एकथा जाबाय माबा खोनायाव जोखोथाय दे सनाफोर सोर आङो माने खामानि मावनोसैलाय आरोना दसे मबाइला हारसिं थाथोंसैलाय दोनथ'नोसै आङो दे कबिना आइ लाभ इउ होनदों आरोना एनसिस्टारा दोनदो आगै होनदो आं दोनथ'नोसैलाय दे सनाफोर व्हाट्सएप नंबर दे दना वाला है दे आब' होनदो सोर दं बाइबेला जोब्बाय दे गासिखौबो आङो सनाफोर खामानि मावनोसै जानोसैलाय एबार ना जायाबा बोलोबो फैया होनदो ओमफ्राय जोंहा सिस्टारा बाय सनाफोर होनदो जोंहा एनहाव सिस्टारा बाय सनाफोर होनदो आरोना बाय दे सनाफोर दे सिस्टार बाय देरहा आगै बाय गासिखौबो बाय दे
थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय गासिबनिसिमबो गोजोननाय थाबाय आरोना